Hello, hello, hello. Wale blog, Lokis, Raul's blog, YouTube channel Cool 99. Thank you so much. Thank you so much. Please support कीजिए, support मुझे, support. उन्होंने मेरे को like dan. Thank you so much. Like dan होने थाखाय. Comment everyone. Cool boy. Maxel, good morning bro. Good morning bro. Good morning Sona na namanya. Good morning everyone. Good morning. Oमफ्राय जोंना good morning Anamika बाजै नावदों. Good morning. Maxel bro मैया गाजाथार माथो नोङो दुगा नों होलिलाय माथो लाइभआ नोंना फेस लाइभआ मा खालामदों ब्र बाजै मा खालामदों ब्रा बाजै सना नावदों मा खालामदों बाजै सनानो मा खबर आगै सनानो नै मा खबरनो मा बे सनजिनदा मा बे ना मा बे माने बिराद दुगा हिर'थार माथो नोंलाय मैया नोंनि फेस लाइभखौ नायजोबदोंब्रा आं कमेन्टसो खालामाखै मैया माने आङो एसे मा होनो दुखु दंमोन ना मानसिया ओंखायनो बिराद माने कमेन्ट हरनो हायाखैमोनलै आङो जिखुनु नायजोबदों आं नोंनिखौ बा नुबाय आरो ना फार्स्ट टाइम नोंखौ मैया नोंनि फेस लाइभ आंनि कमेन्टखौनो नाया गावा माबा सिख्लाफोरनि कमेन्टखौल' गोदै फरायो आंनि कमेन्टखौ बारलांबाय थायो ओमफ्राय आं ओंखामसो संदों होनना मोनो मेक्सला मागोन नायगोन गाव खाराखै खाराखैब्रा नोंलाय मिथिखायो माथो नों थायो होननानै बेनिफ्राय आं साइलेन्टआव थांलायलायाखै मैया मिथिबायना साइलेन्ट आं रागा जोंदों आं मैया साइलेन्ट एलिबो थाखै ओमफ्राय एबिया मा बुंखो मेक्सेल मा खबर गेसेर ग्रान्डार मा खबरनो मेक्सेल खिंगुर गोनां गोजालै बाट खिंगुर गोनां गोजा होमबा उफुद्रु जामारोलै खिंगुर गोनांफोरा सोरैनो बे खिंगुरखौ ना ओमफ्राय आं एबि आगै गुड मर्निं होनदों नै बसुमतारी ओमफ्राय बेरे फुंजानि मोजां फान्थाव एबि ना बेरे फुंजानि एबि फान्थाव नामा एबिया बेरे फुंजानि ओमफ्राय मा बुंखो कमेन्ट दे एबि खारबाय नाब्रा एबिया बारा बिराद उफुद्रु जाथारबायलै एबिखौ एसे खासि खालामनांसिगोन डाक्टार दंना गैया मेक्सेल ब्र डाक्टार मानसि डाक्टार खासि खालामग्रा ओमफ्राय एनामिका मर्निं दासो सिखारदों आंना ना बा आं दुगाजरा मैया सोरजों बबावहा डिउटि मारिनायमोन नोंलाय एबि मेक्सेल नामजारना सो मारिनायमोन ओमफ्राय फुङाव खबरा बारा मोजां जायाखै मा आगै मेक्सेल ना दाना दंखायो बिबारियासो खासि खालामो एबिखौ ना एबि खारना बिमारिया हामारगोनदांलै हमख्रलाबायनानै बिबारासो एकदम मासे
मेजेम बराना बिबारा हमख्रबनो हागोन खोमा हमख्रबनांगोनथ' एबिखौ डेन्जार बियो बाब्रालाबायगोन नाबा जोंना बिग्राय बसुमतारी फैदों मस्ट वेलकाम मा होनना बुंदों गुड मर्निं आदा फ्रम क'क्राझार थिला तिनालि अके क'क्राझार तिनालि आदा अके थेंक इउ सो माच जाबाय उदालगुरिनि नोंथांखौ उदालगुरिनिफ्राय बरायनाय जाबाय आंनि सन्जितगुरि लाइभ स्ट्रिमाव बिग्राय थेंक इउ सो माच मस्ट वेलकाम ओमफ्राय गुड मर्निं गासैखौबो आरो एभ्रिवान गुड मर्निं एबिया मा खोजना मेक्सेल गेदेर फिसा होनदाना गायदे सोर गायदे जालायखो एबि आंबो सिनायनाय बायदि ओमफ्राय जोंना मुजुर गेमिं 99 गुड मर्निं गुड मर्निं मस्ट वेलकाम मुजुर गेमिं मस्ट वेलकाम नै गायदेया गय दांफांयावसो फानदां हैनै मैया एबिनारनो फानथांहैदों फानदां हैनाय आयु फानदांहैदों आरोना लाइक दान थेंक इउ सो माच मुजुर थेंक इउ ओमफ्राय एबि मा खालामदोंब्रा दाबो सिखाराखै नामा ओमफ्राय आइडि हर दङ दाना मुजुर गेमिं आइडिथ' दंना दंमोनलै ओमफ्राय मबाइल गंसे आंनि आखायाव गैथ'वालै आइडि माबा मुजुर ब्र साननैनि उनावसो आइडि हरनो हागोन आङो साननैनि उनाव मबाइल गंसे आंनि आखायाव गैथ'आ आरोना बेनिफ्राय जोंना एबि मेक्सेल ब्र मा होनो खामानियाव लागायाखैना ब्रा मेक्सेल ब्र ओमफ्राय सोर दङ कमेन्ट खालामदो लोगोफोर अननानै 9 बान्दा 9 साथामल' लाइक होबाय आरोना स्रिट मानसि अन्थाव बाथावब्रा लाइक खालामना हो दे 9 बान्दा गाहाम दङ सोर लाइक खालामाखै एसे अननानै लाइक खालामना होदो दे मासे समायना दिनैनि फुङालाय सनाफोर जादों नै समायनाथारनो मालाय अनामिकानि समायनाथारनो मेक्सेल ब्र मा होनना बुंदों जोंना मेक्सेल ब्रआ दिनै जि सुनांगौ बारा नङा थांना लेथ्रा जाजोबना दं बारा नङा लेथ्रा जाना दं रुम साफा खालामनांगौ अके मेक्सेल ब्र भिडिअ लाना फै न' सुनायफोरखौ माबा आन्दारफोर सुलाबायनायफोरखौ भिडिअ नायलै दानि सिख्लाफोराबो लाना फै भिडिअ लाना फै आंबो नाय बेसां मेक्सेल ब्र बेसां एंसि खोन्थाहरलाय आदारफोर मा भिडिअ बानायना लाबोय एकदमबारे ओमफ्राय मुजुर गेमिया मागो लाइक हो सार लाइक हो सोर एफा गोसो गाज्रि दं लाइकखौनो होनो हायांलै माबोरै सोर 10 जन गाहाम दं माथो 10 जनाव साथामल' लाइक खालामबाय आंजों साब्रैल' लाइक एबिया मा बुंखो मेक्सेला आं जेराव थाङो बेवहायनो उन फैयो खिंगुर गोनां होनदों आं एबि मेक्सेलखौ एसे खासि खालाम बिराद गरम अरदावखांलाबाय थायो मेक्सेला मानसिया बिफाया होनदों मेक्सेला बुंखो सनजितआ अनबाय खोमा बाजैखौ ओंखायसो फुंबिलिया मोजांथारना मालायनिखौलाय बोरै अनलाबायनो हानांगौब्रा खाथियाव मोनाफ्रामा मेक्सेल खाथियाव मोननाय एसे बेलेग जागौमोनदां खाथियाव मोनाना आरो खाफाल थानांगौलै नोंसोर बर' खाथियाव मोननो मालाय हिनजावखौ खाथियाव मोननाया एसे धेमालि
बुलु ब्लाउसो लाना थांदों माथो खाख्रब खुख्रबनो मिक्सेल ओमफ्राय जोंना मुजुरा अनन दारना अनन थेंकिउ दे सापर्ट खालाम दे लोगोफोर अननानै आंबो नोंसोरखौ बेक सापर्ट खालामगोनब्रा आंखौबो सापर्ट खालाम आंबो सापर्ट खालामगोन आंनि भिडिअआलाय माथो भिउसानो फैलाब्रा लोगोफोर एथ' मा होनना बुंगोन 20-30 जन गाहाम नायो मोनसेयाथ' 150 जन नायदोंलै मिथिबाय नायनायानो 150 जन मानसियानो भिडिअखौ नायदों 200ल'ब्रा माबायानो मा होनो WT लांबाय माबाया मा होनना बुंगोन भिउसआ एफा खम आसरित बेलेगफोरना माथो 20 जन गाहाम नायनायानो 1K थाङोब्रा आंनि मानसिफोरा नायाखोमालै खालि भिडिअ हाबसिगोन बिउटिफुल होनना बुंहरलाबायसिगोन नाइस होनना बुंसिगोन ओमफ्राय ओंखारबोसिगोन खोमा ओमफ्राय अनामिका अनामिका हेलौ होनना बुंदों नै मुजुरा एबिया मा होनखो अनामिका बाजै मा होनोलै बिसोरलाय होनदोंलै मा होनो हिनजाव मानसि थानायावनो लाजिथारालै खिंगुर गोनांफ्रा लाजिनो रोंखायानोलै बे खिंगुर गोनांफ्रा माने बिदिथाय मा मुजुरा नायखुमारबाय आरो ना अनामिकाया मा होनखो नङाहाय फाग्लाफोर बिबारा बारसेल' बिखायसो बुंदों दाना बिबारा बारसेल' नङाहाय फाग्लाफोर बिबारा बारसेल' बिखायसो बुंदों आरोना ओमफ्राय जोंना लाइक खालामना हो 11 बान्दा ओमफ्राय मेक्सला मा होनखो बिबारा बारनै थायो अनामिका बाजैनो बिबारा बारनै थायोनो मा कमप्लेन फैलायखोब्रा ग्रुपआवलाय र' मा होनना बुंदों नै सोरबा बथल सेफायना गालांबाय फिल्डआव दुखुनांथाव जारिमिन ओमफ्राय जोंना मुजुरा मा होनखो आयौ मा बिबार एसि होननानै मिनिबाय आरोना मुजुरा मा बिबारनो ओमफ्राय एबिया मा होनखो मेक्सेलना टिन्टुलुआ थैबायनो माथो मेक्सेलना गैला जाला टिन्टुलुआ माने इनो एबि कब्रा लाबाबो खामानि होला होननाय खोनादों आरोना आङो मेक्सेलनिखौ कब्रा लागायबाबो खामानि होलानो एबि ओमफ्राय जोंना MDMआ हेलौ होनदों आरो MDM ब्र आं नोंनि एलिभेयाव थांदोंमोनथ' ओमफ्राय MDMआ माबा माथो होआ माथो ब्र नोङो ब्र MDM मस्ट वेलकाम आं बरायना लाग्रा जाबाय मेक्सला मा होनखो एबि भिडिअ कल नायनोबानो एबि भिडिअ कल खालामनांगौनोलै मेक्सेलनिखौ नायनोबा आं हले हौवाफोरनिखौ नायालै एबिया नायगोन नामा हौवाफोरनिखौ ओमफ्राय 3 लाइक दान थाथ'दोलै बाय दे जोंना मुजुरा मा होनखो बिबार नाफेलब्रा होनो बिबार नाफेल नोंलै बिबार नाफेलथाय एसे मुजुर एसे बुंदो नोंबो ओमफ्राय जोंना अनामिकाया मा बुंखो गासिबो दाउला गोजाबा नोंसोरो सेस दाउला गोजा जाजोब्बाय जोङो सेसलै मुजुर मेक्सेल दाउलासो माथो जोंखौ दाउला माबा जोंना MD मा होनो रोङाखै होनो ब्र अके सोलों रोंगोन मेक्सेल हौवाफोरनिखौ नायालै आं अनामिका बाजै हर होनदों हौवाफोरनिखौ नायालै आंबो सिख्लाफोरनिसो जायो ओमफ्राय जाम्बाया मा होनखो जोंना जाम्बा फिल्म प्रडाक्सन फैदों आरो ना मस्ट वेलकाम मा लेथ्रा रायलायदोंलै नोंसोरलाय गासिबो दाना नोंलै नै मानसिफोरानो माबा बेरेफुंजा माबा अरदावखाङोनोलै अरदावखांनायफोरखौ खोन्थाहरला जोब्बाय मेक्सला मा होनखो दाउलाखौ दाउला होनाबा दाउजो होनगोन होनबा अनामिका बाजै दाउलाखाय दाउलाब्रा खिगुर गोनां दाउला ओइ दाउला होनो
सोर नायनो मा हिसाबजों माबायदि बायदि रायजायो एसे खोन्थाहरलाय देलाय आंबो एक्सपिरियेन्स लानो जोंना आपेलसो होनो खोमा आं जा जायो आपेलखौनो बा मुजुरा सानसेनो डान्स मारि नांथारबायलै ओमफ्राय जोंना जाम्बा फिल्मफोरावसो आङो हामालै बिदि गाज्रि मोनदों हामालै हामा नै जोंना माबायानो गरमथार मेक्सेलानो लाइक एन्ड थेंक इउ स माच जाम्बा ब्र लाइक होनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय अनामिका होनदो आंनो देखायहर आगै सना नामदारनानै अनामिका देखायहरनांगौनो ओमफ्य एबिया मेक्सेल ना मिनिबाय एमडि मादारना लाइक होबाय ब्र थेंक इउ स माच लाइक होनायनि थाखाय अनामिका मादों एबि आबो देखायहर होनना बुंदों आरोना ओमफ्राय आगै उनाव दं ओमफ्राय मेक्सेला मा होनखो एबि जालुकबारि आदाबारियाव माथो हिजिराफोरखौ बोखो नायो माथो नोंलाय दाना देन्जार होमबा जालुकबारियाव आदाबारियाव देन्जारलै होमबा नोंसोरो मेक्सेल ओइ माबायाव थां पानसि बाजारावबो बेनिफ्राय जोंना जाम्बा फिल्मफोरावसो मा होनखो सोरना अरदावखांदों खालामनांगौ दा ओं ओइ मेक्सेलनिखौ खासि खालामनांगोन मेक्सेला बाथाय अरदावखाङोनो सम मेक्सेलखौ खासि खालामनांगौ ओमफ्राय जोंना आं नायगोन सनाफोर बिबोनांफोरनिखौ नांबायलै अनामिका आंना गैयालै आखाइ खब्रासो आं मेक्सेलनिखौ नायदां मेक्सेल आरो एबिया हिजिरासो लोगोआव उन्दै जाया बिजों आंथ' थाखाया फान्थावजों दाना थाखाया मुजुरा आयौ दानाबा मेक्सेल देखायदो दे होनना बुंदों दे देखायहरदो दे माबायावनो लाइभआवनो होनदों नामा एबि नासो देन्जार खोमा बायदि मोनदों आरोना आं एबिना एबिखौ नायनां मानसिखौनो नुवाखैलै आं एबिखौ मानसि नुवाखैना मानसि नुबासो मिथिगौमोन आङो मा मडेलै एबिनाथ' बारा एसां जानाय नङा माबा मा होनोमोनलाय मेक्सेल ब्र एसे फिसासा एसे गोलाव जागोन आरोना बारा मोदोम गोनां जानाय नङालै मेक्सेल ओमफ्राय जोंना मा बुंखो ओइ आब' अनामिका जुरिमाना नांगोनलै बिदि बिबोनांफोरनिखौ नायनो ओं जुरिमाना होनांगोनथ' बियो जुरिमाना होनांगोन बियो मन' जाबाथाय जुरिमाना होनांगोन पार्टि होनांगोन बियो आरो मेक्सेलाबो जुरिमाना होनांगोन जुरिमाना बिबाजैफोरजों माने एसे माबा जागोन नालाय बिबाजैफोरनि नायग्रा जुरिमाना होनांगोन दै मेक्सेलनोबो ओमफ्राय मुजुर नायनोबा भिडिअ कल खालामनो ओमफ्राय उनाव मा होनदों मेक्सेलना एसे गोथैसो बायदि मोनदां ना होनदों ना ओमफ्राय सोर दङ
र' गाइसमोन दसे थाथ' नामदा दे कमेन्ट मेक्सला माखो अनामिका बाजै साउथ आफ्रिकानि किं कब्रासो नामदा ओमफ्राय पुर्निमाया गुड मर्निं नाबना गुड मर्निं ओमफ्राय जोंना मुजारा माखो मेक्सेलना दुलबुरलै बाजै सना जोंखौ ला दे नामा जोंखौ लानो मुजुरनिया माइ र' मुजुरनोखौबो नायना आङो मुजुरनाथ' नोंनाबो एसे मा होनो बारा एसेबां जानाय नङा आरोना एसे इंसिया खम जागोन एसे थुमफ्राफ्रा जागोन आरोना माबाया मा होनना बुंगोन र' ओइ मोनसे जायोना नोंसोर नुना नुवाखै बे फान्थाव फिसा जाथाया होमबा एसे गोमोहाङा मा फान्थाव होनना बुङो बेखौ गाहाया बेबायदि जागोन बायदि मोनदां मुजुरनिखौ आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंना पुर्निमाया लाइक दान थेंक इउ स' माच ओमफ्राय मा रानदोंलै आंनोबो बाहागो होना ओइ पुर्निमानोबो नांगौनो नै मेक्सेलाव दङ मेक्सेलाव पुर्निमा आब' मेक्सेलाव मोनगोन देखाय गोरदे उनाव जागोन बे जुरिमानाया नामदों ओमफ्राय मेक्सेला मा होनखो नै मुजुरा सानसेयाव दानसोना सानसेयावनो दान मेक्सेल ब्र' नों हाबावगोन नों गैला मेक्सेल ब्र' आं खामानि मावगासिनो अके एमडिएम थेंक इउ स' माच अके थेंक इउ कन प्लिज लाइक बेनिफ्राय जोंना जाम्बा फ्रेमफोरावसो मा होनखो मेक्सेल ब्र' बे आब' पुर्निमाखौ नङाबा दा आंखौ रायलायगोन नामा मा होनना बुंबाय थोस गाज्रि रायलायो बाथ्रा थानो बायोलां बिदिबा होनना ओइ नैलै माबा मेक्सेलानो जोंना अरदावखांबाय थादों आब' ओंखायनो आं होनदों मेक्सेलखौ एसे खासि खालामनोसै नामा होननानै खासि खालामा मानसिफोराबो थाग्रा गोजौ गोगोमनो मेक्सेल ब्र'थ' सावलेन्ड गेलेग्रा बायदि नुयो आं मैया सावलेन्ड गेलेग्रा बायदि नुयो आं मेक्सेल ब्र'खौ WWआवसो लांनांसिगोन खोमा मेक्सेल ब्र'खौ खासि खालामनानै आरो दा रमेन्टिक स्टाइल सुपार स्टार बायदि ओमफ्राय जोंना ओमफ्राय अननायाव सनाफोरनाव ब्लु मुजुरनिखौ बोदलाना नायनो आं बेसे गोहोआव दे ब्लु होबाय आङो हेलौ मा होनखो करेक्ट अनामिका बाजै कारेक्टनो ओमफ्राय अनामिकाया ओमफ्राय जोंना जाम्बाफोर आं नोंसोरखौ भाइरेल खालामगोनलै बिदि रायलायबाय थानाया नामा भाइरेल ना बारा एसेबां गाज्रि भाइरेल खालामना आरोना नामजादा भाइरेल खालामनांगौ भाइरेलखौ ओमफ्राय जाम्बाया मिनिबाय आरोना ओमफ्राय जोंना दे लोगो दाख्लैयो माबाजों खिलनजों अनामिकाजों भाइरेल जानाय बायदि भाइरेल खालामनो हालाय आंखौ बिदिखौ आं बारा मोजां मोना जादनो दाख्लै भाइरेल जानायालै पुर्निमा सना गुड मर्निंनो दे एभ्रिवान गाइस प्लिज कमेन्ट खालामदो सोर दङ नायनानैल' डाटा एसे कमेन्ट खालामना होयो अब्लासो आं मिथिगोन नालाय आंनि एलबियाव सोर दङ लोगोफोर
सोरजों सोरजों होनदों दाना सोरजों होनदों माबालै किलनजों अनामिकाजों ओइ जुमावहा भिडिअ बानायदों आरो बिदि कमेन्ट लिरनायखौ ओमफ्राय जोंना पुर्निमा होनगोन मेक्स गुड मर्निं मेक्सेल ओंखि होनदों ओमफ्राय एबिया मा होनदों मेक्सेला खिनो ओंखारलायबायसो दां दाना ब्रेकफास्ट खालामबाय ना मा होनना दाना एबि ब्रेकफास्ट खालामाखै एबि ना रागा जोंबाय नै आंहाथ' ब्रेकफास्ट साहा लोंबाय आङो ओमफ्राय सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे नेट गैया आं एबि र' नों नामदों नै एबिया बेसे बे जेरावबो खिथु नाङा हेल' हेल' फैलाजोब्बाय नै सालथे बबेयाव दं सालथे नै दङ हायावनो दं सालथे हायावनो ओमफ्राय गुड मर्निं आसोलफोर ना गुड मर्निं गुड मर्निं र' थांखो थाबथाला फैदों ओमफ्राय सालथे आं माबा दंलै नै बाक्सा ओमफ्राय ओंखाम जादोंलै आं दाना अके बे ओंखाम जादों भेरि गुड मर्निं सालथे अके भेरि गुड मर्निं होनना बुंदों नै सालथे मर्निं सालथे मेक्सेल होनना सुमिता मुजुरा मा होनदों बाय ब्र' अके बाय अके एबियाबो बाय गासिबो होनदों अके एबि ओमफ्राय अनामिका अन ओमफ्राय जोंना मेक्सेला मोनगौ हनै एबि होखार हरबायसो पुर्निमाखौ राइडआव होआसै आंखौ पापिया होनदों आं लाइक डान 9 थेंक इउ स' माच सालथे लाइक दोननायनि थाखाय थेंक इउ सुइद' बान्दा नङा सुइद'जन नङा आरोना सोर दं कमेन्ट खालाम दे सोर दं कमेन्ट खालामना हो लोगोफोर सोर दङ सोर दङ दे कमेन्ट खालामना होदो स्रायनो गेले दाब्लिउटिआनो फैला दाब्लिउटि फैनो दुखु जानानै एकदमबारे होला फैबाय आं जानला मोनला सालथे मानो गाबखोब्रा सालथे मैयाथ' बहुद लोंबायलै नोङो दाउ हेल' एभ्रिवान कमेन्टसो थाब थाखोना मासो जाखोब्रा माथो जोंना सालथे खायला फिथाइ बायदि गोखा गोखै जागासिनो दं नामाब्रा सालथे नोंहाबो रमान्टिकआव जाम्बा फिल्म प्रडाक्सन ब्र मा बुंखो सनजित ब्र बिदिबा मेक्सेलखौ भाइरेल खालामनांसिगोनलै दाना ओइ जाम्बा ब्र मेक्सेलखौ भाइरेल खालामजानाय नङा माथो जोंनिफ्राय नामजादासिन जानानै जोंखौ नायस'नाय ना भाइरेल जाबाथाय आरो मानसिफोरा पपुलार जायो होमबा जोंखौ नायस'नाय ना माथो मेक्सेल ब्र माबा मेक्सेला जाम्बा ब्र ओंखायनोथ' भाइरेल खालामजानाय नङा ओमफ्राय जोंना बसुमतारी मा होनखो आंनि खि जाग्रा फैबाय नामा होनना बुंदों आरोना नै मेक्सेला नै जोंना माबा हरबाय लोंनाय हरबाय आरोना कफि लोंदों मेक्सेला कफि लोंनाय हरबाय जाम्बा प्रडाक्सना मिनिनानै मेक्सेल होनबाय ओइ अनामिका मा होनखो ओइ आंनि खि जानाय होनना बुंबायलै नै सोरखौ बुंखोथाय कमेन्ट खालामदो दे एभ्रिवान गाइस कमेन्ट
औ अनामिका बाजै हनै भाइरेल खालामनो होनदों भाइरेल खालामनो होदो दना नोंनि खिखौ जाम्बासो नाना मा होनखो ओमफ्राय जोंना सालथेया खबर गाज्रि सालथे मा जालायखो सालथे फ्रि केक 500 डाबल 5 हेलौ हेलौ बोल रहे हेलौ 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 सुमित सालथे आई लाभ यू नांबाय नै जोंना मेक्सेला ओमफ्राय गुड ना अके अके गुड मर्निं एभरिवान हेलौ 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 माबा ओइ जाम्बा फिल्म प्रडाक्सन ओइ मा होनो सेंग्राफोरखौसो भाइरेल खालामनांगौलै दानि दिनाव माने सेंग्राजों सिख्लाजों भाइरेलखौ बारा नायला एकदमबारे सिख्लाजों सिख्ला सेंग्रा भाइरेलसो बांसिन नायग्रा जाबाय माबा जुगानो सोलायबाय मडेलानो ओमफ्राय जोंना सुमितआ मा बुंखो सालथेया मेक्सेल सालथे आई लाभ इउ टु नै बेफोरखौनो देन भाइरेल खालामनो हायो आरोना नै सुमित सालथे हौवाजों हौवा माने माबा जालायदों लोगोफोर नै दिनैनि टपिकआ जाहैबाय हौवाजों हौवा गोसोलायनाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ए टु जेड नै हौवाजों हौवा बायदि रमान्टिक गोसोलायो लायलायनानै बेफोरखौसो खालामनो हायोलै बेफोरखौसो खालामनांगौ ओमफ्राय जोंना अनामिका मा गुड मर्निं आगै सुमित नामदों नै सुमित नोंखौ अनामिका रायलायदों हादबाय जोंना ओमफ्राय सालथाया मा होनदों अनामिका बाजै मर्निं नामदों नै मर्निं नामदों ब्रेक आप जालायबाय नामा सालथे सुमित दाना सुमित सालथे ब्रेकआप जालायबाय नामानो सुमित सालथेना बिराद दंलै नायनायावनो हिंसा नुथारोबा त्रिपुरानि सिख्लाफोरा फिदा जाजोब्बायब्रा सुमित सालथेनि नुनानै आर'नाइ लालाय लायोनो धेमालिया ओमफ्राय मा बुंखो जोंना टिनटुला सनजित अनामिका फिसाय नांबायलै ओद अनामिकानि बोरैलाय फिसाय जालाबायनांगौब्रा आंलाय एक्सेल ओमफ्राय जोंना किया बड'आ मा होनदों आरायथा ब्लग चेनेल सापर्ट खालामनानै होदो नामजादा आरायथा अके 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 ओमफ्राय जोंना बोथोर ब्लगा मा होनखो गुड मर्निं बर' गुड मर्निं ओमफ्राय सोरजों ब्रेकआप सालथे ना नोंखौ सोंदों सालथे नोंखौ सोंदोंलै लाइक दान थेंक इउ सो माच बोथोर लाइक थेंक इउ एभरिवान गाइस प्लिज कन हे कमेन्ट खालामदो दे कमेन्ट कीजिए ओमफ्राय जोंना मा बुंखो नै अनामिकाया आंखौ मानो गियो नोंलाय ओंखि आं जाया सना नामदों नै जायानो मानो गियो नेक्स्ट लामोनो लादो नों सनजित अनामिकाखौनो लेफ्टनो आरोना माबा मा होनो कलगेट ब्रास बायबा कलगेट फ्रि मोनफानायसो थिनबाय नामा आंखौ नोंसोर ब्रास बायबा कलगेट फ्रि मोनफानाय ओमफ्राय जोंना बोथोरा अन थेंक इउ सो माच मेक्सेला मा होनखो सुमित बबेथा जोंना दाना ओइ सुमितआबो खम देन्जार सालथेया जोंना अनेक प्लेनिं खालामोलै सालथेया मालाय बबेथाखौ अबे हटेलाव लोगो हमहैबावगोनसोनो बबेथाना फिसाला सासेनोलै मैया माबाया खोन्थाहरदों सारनाया खोन्थाहरदों बबेथाना फिसाला सासे दङनो फिसाला ना मा होनदों बेसेबांबा होनदोंमोनलै बावबाय आङो बेनिफ्राय जोंना पुर्निमाया हार्टआव आरोना थेंक इउ सो माच पुर्निमा आब' सापर्ट खालामबाय थानायनि थाखाय पुर्निमा आब' ओमफ्राय फुंनि ब्रेकफास्ट जानो जायाखै पुर्निमा आब' मा खालामबाय दङ एसे खोन्थाहरदो दे अननानै आब' सना सापर्ट खालामना होदो फंबाय बायदि साननानै सापर्ट खालामदो दे आंबो देनां बिब' बायदि साननानै नायफिनगोन ना मेक्सेला पुर्निमा होननानै हारहरबाय जोंना फिल्म प्रडाक्सना मा होनो जोंना ब्र'आ सनजित ब्र' आब' अनामिकाखौ मेक्सेलनो हरनोसै नामा ओं मेक्सेलनो हरनांसिगोन ओमफ्राय जोंना सालथेया मा बुंखो मेक्सेल सालथे बबिताखौ फेसबुकआव ब्लक खालामबाय आं दा सालथे बिराद उफुद्रु नामालै ना उफुद्रु खालामहरदो नामा सालथे भैया सुमित मुझे बात करो आरो बात मरा सुमित किधर है होनना होनबाय थादोंमोनलै आंनावसो ओमफ्राय जोंना सुमितआ आंखौ गियो बाला गिनाङा अन दं ओंखि मैगं सायदों आगै होनना अके जोंना पुर्निमा आब' जोंना बेलेगजोआ जियानो जाया मानो जोंना गयारिजों एसे सापर्टआ बारा जानांगौ मिथियोना आब' मा ओंख्रि सायदों आब' खोन्थाहरदो जोंना गयारि आब' बेनिफ्राय जोंना मा बुंखो
आं लायो गासैखौबो जाम्बा बुंबावसिनो लायोनो मेक्सेला गासैखौबो बुरि गथ' साब्रै साबा गोनांखौबो लायोनो आंनो टु हेन्ड नाङालै ना टु हेन्ड नाङानो सालथे मेक्सेलनो ओमफ्राय माबानो सुमित सालथेनो मेक्सेल नों माने दे ब्र' ब्लु हो लोगो खालामनि अके अके बोथोर ब्र' नोंनो ब्लु होबाय आङो बेनिफ्राय जोंना जाम्बा प्रडाक्सना मा होनखो मिनिनानै गाइसमोन हनै होनबाय हनै जोंना सालथे मा बुंखो औलै सनजित सालथे उफुद्रक खालामहरो ना आं बिराद उफुद्रक दा त्रिपुरानिया खारन आं बायो आंबो त्रिपुरानिखौ सालथे अय' हटेलाव थांना फैयोलै खेनसे गोसोफोरा स्रां जागोन बायदि मोनदां नोंखो सिं सानायाबो हामोनोलै सालथे अय' हटेलाव थांबा औ लायो अनामिका बाजै न' टेनसन अन्थाइ गैयै हाजोआ गाखोनो मोजां हाजोआसो गाखोनो मोजां नोबा मेक्सेल ब्र' नोंबो बिराद देन्जार माथो गेला मेक्सेल ब्र' देनां बिबार मा होनना बुंगोन बुंथ'लालै आङो बोथोरा अन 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 गियालै अनामिका बाजैनो अनामिका बाजैया गिया नांबाय जोंना सालथे सुमितआ जोंना सालथेया बुरा हिंसामद्रायब्रा आर'नाइ लालायनानै बेनिफ्राय नों नाङा नोङो खायसो नोङा खायसो मानोबा साइलि बबिता फाग्लासो जाबाय नों सुमित नार्जां साइलि बबिथा त्रिपुरानि सिख्लाफोरा दायो सब माबाजोंनो जमा जोंना सालथेजोंनो जमा जाना दङ दायो बर्थमान गुड मर्निं लोगोफोर लानानै बोथोरजों लोगो जा सोर सोर निउ निउ दङ ओमफ्राय अय' हटेल थांनाय माने फासिनाय सालथे दाना फासियाब्रा सालथे फासिया सालथे फासिया मानो फासिनो आजिखालि सिख्लाफोराबो देन्जार जाजोब्बाय सालथे फासिया सालथे फासिया ओमफ्राय पुर्निमाया मेक्सेल ओंखि होनना बुंदों थेंक इउ पुर्निमा फर लाभिं मि होनना बुंदों आरोना अनामिका होनदों मेक्सेल आगै गोसोखौ हमथा आगै होनना बुंदों सालथे मा होनगोन अनामिका बाजै होनना मिनिहरबाय मेक्सेला मा होनदों मा अय' सनजित नार्जा अय' ओइ सालथे सुमित खोन्थाहरदोलै मेक्सेला नै मेक्सेला माने एकदमबारे दिनै माने अय'खौ मिथिफ्लायै जालायलाय ओइ लोगोफोर आं मैया माबा मोनसे पार्कआव थांदोंमोनलै मिथिबायना एकदमबारे हाग्रा बारिसो पार्कआनो मिथिबायना सेंग्रा सिख्लाफोरनि उथुमैनोलै बे पार्कआ आं भिडिअ बानायना लाबोदों आरोना नोंसोर नायनो हागोन र' एकदमबारे ओमफ्राय किया बड'आ मा होनदों ए आरायथा ब्लग चेनेल सापर्ट खालामनानै होदो आदा दाना ए आरायथा ब्लग चेनेलखौ लानानै फै किया बड' लानानै फै सापर्ट मोनगोन चेनेलखौ लानानै फै सापर्ट मोनगोन टेनसन लानो नाङा ओमफ्राय माने नाम लिरबाबो खायसे मोजां फैया नालाय ओंखायनो चेनेलखौ लानानै फै ब्र' किया बड' चेनेलखौ लानानै फै सापर्ट मोनगोन जोंना बोथोरा अन सालथेया मा होनखो मेक्सेल सालथे नों लादो बबिथाखौ होनना बुंदों अनामिका मा होनदों दासो हमजादों आं गोसो मेगननिबो गोजोन सना एमाव फाग्ला आगै लेखा बाजै बिदि नङालै नांदों
बेनिफ्राय मा नामखो सुमि नोंनि बे स्कुटार बबे मेक्सेल ब्र मा सेकेन्ड हेन्ड स्कुटार होनदों नामा सेकेन्ड हेन्ड स्कुटार जोंना सुमिदा अन बोथोराबो अन मेक्सेल साल्टे नोंनि नङालै दाना नोंनि मेक्सेल साल्टे अ आंनि नङालै नामा दाना सेकेन्ड हेन्ड स्कुटार साल्टेयाबो सेकेन्ड हेन्ड स्कुटार दंलायलायो होमबा साल्टे हेलौ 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 एभ्रिवान ओमफ्राय जोंना बोथोरा अन कमेन्ट खालामदो दे लोगोफोर जोंना बि बसुमतारी फैबाय नै जोंना दाउलुर खिथुआ आरो ना मस्ट वेलकाम बि बसुमतारी नोंथांखौ आंनि सन्जिरगयारि जस्राव माराबाय गुड मर्निं थोफा नारा थेफा अ थेफासो जाहैबाय आं होनबा खोन्थालै जोंना साल्थे एक्सेल थेफाया माबायदि थेफानि पावार खोन्था थेफाया मेंनो जानो बि बसुमतारी मेजेम गैयिखाय ओमफ्राय जोंना साल्थेया मा होनखो साबिसे गथ' दं होनदों साल्थे बबे थाना सासेल'सो नोलै सासेल'सो साल्थे सासेल'थ' बेबो साल्थे सासेल'सोनो बेनिफ्राय बि बसुमतारी अन गाबबाय आरो ना लाइक दान थेंकिउ स माच बि बसुमतारी गाबनो नाङालै नानि बिमा हाय गाइस नै जों दायो आबि मोनानाव थांगासिनो दङ लायलायनाया गाबो नामा सोरबा आं अन दं दे आगै सना मोन जि सुनो आं दाना ओमफ्राय उनाव गैया ओमफ्राय बिबुसारा प्लिज जयन मि बोथोर खिसा ओमफ्राय बि बसुमतारा मा होनखो बोथोर लोगोखा आं जोंनाव नों साल्थे मा होनखो साल्थे सनजित आब'सो जायो आं बिखौ होनो आरोना आब'सो जायो अके ओमफ्राय आब' बि गुड मर्निं दों सुमित औ नामजादा पुर्निमा गैया मा होनो मेक्सेल ओंखि आं मैथा सायदोंमोन दाना गैला मेक्सेला अबाव खारखो पार्टि जाहैबाय खोमा मेक्सेला पार्टि ओमफ्राय आगै सुमित सेम टु इउ नावदों बबिता अरे मैं पागल है क्या सुमित आपको प्यार करूंगा तेरा हाइट इतना ज्यादा ज्यादा कम ओ मोस्ट वेलकम बबिता अरे मोस्ट वेलकम आपका स्वागत है मेरा संजीव गौरी लाइव स्ट्रीम में बबिता गुड मॉर्निंग बबिता बोलो सुबह का ब्रेकफास्ट हो कि नहीं हुआ पूर्णिमा मा होनखो दा ओके पूर्णिमा आब' थेंकिउ अन थाबाय थानो बोथोरा अन थेंकिउ स माच सुमिदा मा आब' ब्रेकफास्ट नामदारा ब्रेकफास्ट जाहैनोसै आरोना अके इसके बाद हम लोग का सनजित मैया बबेहाय फैनाय होनदों इउनिभार्सेलाव थांदोंमोन इउनिभार्सेल बङाइगाव ओमफ्राय बिथा होनदों सुमित पागल में तेरी से प्यार नहीं करता ओके जस्ट फानी
ओ साइली बबीता ऐसा नहीं, सुमित तो पूरा पागल हो गया आपके लिए। लाया माथो आं नोंखौ सुनि बबीतानो। सालथे लाया नामा सुनि नामा? जोंना बसुमतारिया मा होनखो सुमित अके होनो आरोना, ओमफ्राय सुमित सालथे मा होनखो आब' बि मा खबर होनदों जोंना अन्जु साहु गुड मर्निं गुड मर्निं गुड मर्निं अन्जु गुड माय गड नामा बबीताया माने सोरजों गार्लफ्रेन्डजों नामा सनजयजों गार्लफ्रेन्ड गैया, गार्लफ्रेन्ड गैया हारसिं। बेनिफ्राय बहा गार्लफ्रेन्ड थानोब्रा। बेनिफ्राय जाम्बा फिल्म प्रडाक्सना मा होनदों बबिथा होनबाय थानाया बबिथाजों फैजा मारबायसो सालाफ्रा नोंलै मिनिबाय आरोना। माबा बि बसुमतारी माने ओइ माबाखौ लोगो मोनबोदों आं एबिखौ लोगो मोनदों। एबिजों रायलायदों। आंना लोगोखासो साबधान बि बसुमतारी नों नै बबिथा तू पागल हे नाम दोनो जोंना सालथेया। आपको हिंदी नहीं आता क्या जाम्बा सेसलाय जाम्बा नोंखौ होनबाय एबारबा। सुमित आगै मोजां नङा हङा होनदों दाना, मोजां नङा हङा होनदों दाना, मोजां नङा नामा? दे लोगोफोर लोगो जालायलाय लोगोफोर। बेनिफ्राय जोंना माबाया सुमित जास्ट फानि अके होनना बुंदों नै मिनिबाय। ओमफ्राय आदसा होनदों जोंना नै बि बसुमतारिया बोथोरा अन सालथेया मा होनखो मुलै जा आब' मुलि जा आब' मुलि जा। आंबा नै लोमजानाय गगा मोननाय जागासिनो दङ। ए बि हिमालयासो थायो होनदों आरो ओं एबिया हिमालयाव थायो, आं बेयावसो हाबदोंमोन आरोना। आङो 26 थारिखआव खामानियाव दै 26 थारिखआव थांगोन आं, क'क्राझार थांदोंमोन आरोना। बेखौ बारलांनानै थांदोंमोन आं, माबा मोनसे खामानि दंमोन आरोना। ओमफ्राय मा होनना बुंगोन देवबार गोलैयो 26 थारिखआव फैबावगोन आङो। 26 थारिखआव देवबार दिना फैयोबाथाय हिमालयाव हाबगोन आङो, माबाजों एबिनि हिमालयाव हाबगोन। ओमफ्राय सुमित होनदों अ माय गड सुमित क्या बोला तो मेरी बुरी में मेरी बारी में मैं सब देखा कमेन्ट पे होनना रागा जाबाय नै सालथे लागाव आमबागावनो। बबिथा सुनि नोंखौ देख्लागोन आरोना सालथे अबे जराव अबे खन्दआव देख्ला नोंलाय, गन्थंआव देख्लागोन ना मोखाङाव देख्लागोन? आरो इसके बाद प्लिज आब' बबिथा लोगो जादो दे। बबिता को आपको बुला रहा है बटर ने, बटर के साथ फ्रेंड हो जाओ बबिता, मैं आपको ब्लू दे दिया है, प्लीज कमेंट गाइस प्लिज कमेन्ट। ओमफ्राय मा होनना बुंखो आदसा सनजित जोंखौ जाहोलांदो फैबा हिमालयाव दाना। नोंसोर बि बसुमतारी नोंसोर लोगोखौ आं मैया माबा माबि मैया खोन्थाहरदों सोरबा एलबियाव माबानि एलबियाव र' सोरनिबा एलबियाव खोन्थादोंमोन आङो। ओमफ्राय एबियाल' खोनासंबाय आरोना आंनि बुंनायखौ, ओमफ्राय एबिखौ लोगो हमबोबाय आरोना। जेबो जानाय लोंनाय जायासै आरोना, जानाय लोंनाय जायाखै, साहाबो लोंनाय जायासै आरोना। हाखु दाखु माने मोनाबायमोन आरोना। ओमफ्राय बिदिनो माबा माबायाव 26 थारिखआव फैगोन आरोना आङो। 26 थारिखआव फैबाथाय हिमालयाव मोजां रायज्लायनोसै आरोना एबिजों। मोजां रायज्लायनाय जायासै एबिजोंबो। बेनिफ्राय जोंना अरे यार हिंदी बोलो पागल बोल रहा है, हिंदी बोलो। सुमित ने बोला मोरा बबिथा होनना बुंदों बोथोर अन बि बसुमतारी सुमित को पार कर दिया मैंने प्रैंक कर दिया मैंने होननानै मिनिबाय। एमडि मा होनदों अनल' थांबाय ब्र' अके अनल' थांबाय अके अन एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए। बबिता हाँ नाम है जना, बबिता हाँ कमेंट कीजिए कमेंट किधर तेरा साइली जिगरी किधर है, तेरा साइली जिगरी किधर है ओ मेरी अगल करिया ना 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 किधर है
मावजिया जिबायदि गोमजोरजोर नायो ओमफ्राय ओंखाम जानाय समाव मावजिया गोमजोरजोर नायो सोर होयो मावजिनो गावनि ओंखाम फागो दे खोन्थाहर लोगोफोर दे लोगो जा तू किसी की मैं किसी की पास होगा रे बबिता महरा बेनिफ्राय सुमिता मा बुंखो साल्थेया साल्थे दहायनिफ्रायनो नायखोमादोंनो बियो साल्थे दाना नोंलै बिराद बोरैबाथारबाला बिसिनि मानसियानो साल्थे बोरैबा आब्रा खिसा जोसा ओंखामबो नङा माइब्राबो नङा रनजितबो नङा खालामदांलै साल्थे आरो साल्थेजोंथ' सुमित माबाया बबिता और सुमित गुलू गुलू ओए होटल में जाओ आप लोग ओए होटल में जाओ गुलू गुलू तो सभी मतलब दिल पूरा तमन्ना हो जाएगा स्वागत के लिए किधर जाएगा वो बेटा बोलो सुमित के साथ स्वागत किधर जाएगा नो नो थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू साइली मेरा जान को तुमने धोखा दिया संजय क्या धोखा दिया रे साजन साजन तूने क्यों धोखा दिया ओमफ्राय बबिताया नारद जाना फैदों सालदे ओंलै नारद जाना फैदों बियो ओइ बबिता नारद मनि किधर है तू तेरा साइली नन आब' बि थांबाय नामा दारा थांगोना थांदिया सोर न'आव सोर गैया कमेन्ट खालाम दे ओमफ्राय आर हाइट इतना कम करना है ओ कौन सा वाला हाइट ओ टिंटलू वाला हाइट क्या बबीता टिंटलू का हाइट बोला कि किसका हाइट बोल रहे हैं आप बोथरा बबीता नारद मुनि साइलिका नारद है बबीता साइलिका नारद ओमफ्राय पुर्निमा अनन थेंक यू सो माच पुर्निमाबो अन थानो थाखाय बिब'फोरा अनाबा सोर अनबावगोनलै आंखौलाय बिब' बिदाफोरा अनाबा हा ओमफ्राय जोंना बोथोरा अन थेंक इउ ओमफ्राय जोंना सुमित साल्थे मिनिबाय आरोना हेलो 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 बबीता मोहरा लाइक कर दो ओ बबीता मोहरा क्या हो गया कौन सा हाइट को बोल रहा है बोलो बबीता कमेंट कीजिए कमेंट से ठप ठाक होना मानसि सखराखै जाखोब्रा कमेंट कीजिए कमेंट संजीत बुड्ढा अनामिका को टिंटलू दे रहा है बोल रहा है मोहरा बबीता कब टिंटलू दे रहे में बाय लाइक डन मोहरा संजय ओके थैंक यू सो मच ओ बबीता मोहरा तो क्या नाम था इसका सुमित का टिटलू का हाइट के बारे में बोला है क्या आपने हाइट को बोल के स्वीट ब्रो हुसु हर लै बबिताखौ नाम राखायालै सुमिता बबिताखौ होसोनो मालाय सुमितानि थाखायनो लोङो साल्थेया दुखु जालायलायनो आरोना एभ्रिवान कमेन्ट जाम्बा ब्र मा खालामबाय दङ कमेन्ट मा होनना बुंखो लाइक डान मरासनि अके ओमफ्राय सुमित साल्थे बबिता ओंखारना प्लिज लोगोफोर अननानै जयनिं खालामदो देखो जो है बोथोर के साथ ट्रेन जाओ बोथोर के साथ जो बोथोर के साथ ट्रेन जाओ जाम्बा ब्र सनजित साल्थेखौ थिन नामा आङो बोरै थिननो हानोब्रा आं हायाना बिदि होखारहरनो आं हायालै आंहा लस दङ होखारहरबा लस आंखौ माबा लसल' खालामनो नागिरबाय ना मानसिलाय बोथोरा अन थेंक इउ स' माच एभ्रिवान गाइस साल्थे दिनै बोथोर ब्र ओरैनो दा साननैसो मा मावबाय दं बोथोर ब्र ओमफ्राय साल्थे दिनै डिउटि दोंना गैया बेनिफ्राय जाम्बा ब्र मा मावबाय दङ हाल साल बोरै खबर सबर खोन्थादो दे मोरा संजीत अनामिका को टिंटलू देखा कुछ है देखार कुछ है
मोरा मेरा तेंदुलु को क्या क्यों दिखाएगा मैं ओमफ्राय जामाया माखो सनजित ब्र होनना मिनिबाय आरोना बबिता तू जाओ तेरा बुलाया है बबिता बबिता तो बहुत सुंदर है रे बबिता और तू तेरा हस्बैंड क्यों टकला हो गया रे सभी लोग बोलते हैं बबिता का हस्बैंड टकला भाई जना बुथरा उन्होंने भाई इतना खुशी संजीत अनामिका को मिलकर मोरा टकला बोल रहा है ओ बबिता तेरा हस्बैंड टकला बबिता कब मिला रे मैं बबिता कब मिला अरे मेरी हस्बैंड जॉब करता है मोरा संजीत हाँ तेरा हस्बैंड जॉब कर रहा है ना और आप घर में आराम से लड़का लोग के साथ बात करते रहे लड़का लोग के साथ गुलू गुलू और हस्बैंड इधर इतना मेहनत कर रहे हैं हस्बैंड और और वो अपने आराम से मोबाइल में किसी किसी के साथ बात कर रहा है ये कर रहा है वो कर रहा है ऐसा अल्लाह वो बेटा ब्रेकफास्ट खालामदोंमोन ब्र अके मिथिखादों आङो बबिता एन्डालि गोसोम सुनिदारहा बबिता एन्डालि गोसोम है क्या बबिता ओ बबिता बोलो तेरा एन्डालि गोसोम ओइ माबाया सालथेया नुजोब्बाय ना ब्रा बबितानिखौ मा सालथे मा थिगलै सालथेजों ओरैनो एक्सपिरियेन्स गोनांखा सालथेया नुजोब्बाय बायदि मोनदोंलै आङो हेलौ हेलौ जे कमेन्ट गाइस only for entertainment लोगोफोर अन्नानै नोंथां सोर दं दे कमेन्ट खालामदो कमेन्ट कीजिए कमेन्ट कीजिए एवरीवन गाइस गाइसमोन दे जोंहा सनजित ब्रनिफ्राय खारलांजोबनोसै नामा ओइ फाग्ला जाबा ब्र खाब्रा बिदि इसेबां मोननाय आरोना ओमफ्राय बोरैबा बिखा खामसेयाव अमा बैसा मोनलायनाय बुंथारबायलै जाम्बा ब्र'आ ओमफ्राय जोंना मागो बबिताया सनजित तू ना अभी अनामिका को तेंदुलु दे रहा है ना मोरा बबिता अनामिका का हस्बैंड से मार खाएगा तो मैं ऐसा होने से कैसे तेंदुलु देगा रे दूसरा का हस्बैंड को दूसरा का बीबी को मोरा बबिता तू मुझे तेरा दे दो इंडाली ओ सुमित साल्टे को तेरा इंडाली दे दो सुमित साल्टे ने इंडाली मांग रहा है आपका इंडाली ओयो होटल में ओमफ्राय मेक्सेला अनन थेंक इउ अनन होनायनि थाखाय थेंक इउ कमेन्ट खालाम दे कमेन्ट कीजिए कमेन्ट एवरीवन अनामिका बहा ओरै सोना दं नामा मिथियालै बहा दंथाय इसकी बात क्या बोला ओ सुमित ऐसा बोल रहा है रहा नङालै आंनो बबितानिखौ सालायना एसे माबा नायब्रा टेस्ट नाय स्वादा माबोरै नों अमा बेदरनि स्वादखौल' जाबा जानो नानिखौबो जानांगोन ना नानि स्वादा माबायदि जायो बयलारनिखौ जानांगोन बयलारनि स्वादा माबायदि जायो सालदे जोंना मन्दिराया मा होनो गुड मर्निं आदा होनदारना गुड मर्निं खारदो दे गाइसमोन खारदो नामा फै नै मोजां थाजा मैगं थाइगं मन्दिरा सना दासो होनना बुंदों मेक्सेला नामिका मोखो नारानै मोरा ऐसा बात मत करो यू इतना ज्यादा बुरा ना नो टेंशन भाइरल होना चाहिए बबिता भाइरल बेनिफ्राय जोंना मन्दिरा माखो मबाइल नायदों आं नावदों मेक्सेल होनदों जगिता बुंबाय मा खबर होनदों आब' आंना खबरा बारा मोजां नङालै जगिता आब' सनजितनिखौनो नायखोमागासिनो मा अनामिका बाजैना
सनजितनिखौनो नामा बेनिफ्राय मा होनना बुंखो जोंना नों लेसै सिब्ला सुननि मोखां ना मा होनखो मोखां नों खबर दा ना मा होनखो मिनिनो ओंखारबाय आं मा होनना बुंखो ओमफ्राय सोर सोर दङ दे बिनिबा आरोना गुड मर्निं मेक्सेल ब्र नाम आरोना अके गुड मर्निं आरो इसके बाद सालथे गाज्रि होनदों होनना दा खोन्थालै रागा जोंगोन बियो सालथे बुङा गाज्रि बुङा जगिता दे लोगो जादो गाज्रि मोनजानो मिलायलायो नामा सालथे होमबाथ' सालथे एकदमबारे सामथिंसो बायदि मोनदों आङो जोंना एमाव फैनाय बा मालाय मैया फटक लासिनानै फोजोबदों नामा ब्रदारा फटक लानानै फोजोबदों ना एमाव ब्र मा नुखोनलाय मेक्सेल आगै नाम दोननाय नामिखाया बेनिफ्राय मेक्सेला माखो आइ लाभ इउ मन्दिरा मैया बबेथा खारा नों दाना जामाफोराव सामायदों भाइरेल खालामगोन भिडिअखौ र' नों सोर लेथ्रा रायलायनायखौ गाइस मोनदां खालामा मरा थाप गादा दिनथां उनाखासिखा मु सालथे सुमित एन ना गोनै बबिथाया मन्दिरा सना गुड मर्निं दों आंना एमबि जोबना मैया मेक्सेल ब्र नाम दं माबायदि सनजित ना अनामिका बाजै नायखोमाना दोंब्ला होनदों आरोना मर्निं सुमित दाना मर्निं सुमित ओमफ्राय मेक्सेला माखो थगायाखैथ' बारदोंसो खोमा मन्दिरा आरोना मेक्सेला सालथे माखो बबेथा क्या बोला तू मरा नाम दों अगर औकात है तो हिंदी में बोलो ओके सुमित औकात है तो हिंदी में ट्रांसलेट करके बोलो सुमित औकात है तो देखो बोल रहा है एमावा अन थेंक इउ सो माच एमा ब्र मस्ट वेलकाम मा खबर मन्दिरा सना नोंनि बबेथा ना मिनिबाय मेक्सेला माखो सोर भाइरेल खालामनोब्रा थाजालालै सनजितनि बेयाव भाइरेल ओमफ्राय जोंना एमाव अन बबेथा माखो इतना गलत बात बोला था हे तुम लोग से कौन सा बात गलत बोला मन्दिरा मादों थगायाखैलै मेक्सेल ब्र थगायाखैनोलै मेक्सेल ब्र एसे सन्देह खालामथारबायलै खारखुमा रोंनानै लाइक दान थेंक लाइक दोननायखौलै मोजां सुमि नावदो ना हुलि मुलि लगाओ सालथे माखो बबेथा क्या गलत बात बोला बताओ मरा होनदों क्या टिंटलू क्या बोलता है सुमित और संजीव बोल रहा है तो हम लोग का मतलब लड़का लोग का बात थोड़ा अलग होता है ना लड़का हम लोग बात कर रहे हैं रे जैसा लड़की बात करते हैं ना हम लोग भी लड़का बात कर रहा है यहाँ खदर दे गाइस
खारदो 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 दे गाइसमोन बे सनजित ब्र'नि एलबियाव थाजानो लाइक दानसे आलते सनजित थेंकिउ थेंकिउ सोरबा हाय जालाबायलै मनावनो मन्दिरा सना आंनि बिखा मा ओंख्रि संखो नों अनामिका मेक्सलामाखौ अनामिका बाजै हनै भाइरेल खालामनोनो होदोलै दख'नाजों जोख्लोबदो दे जाम्बाखौ दख'नाजों जोख्लोबनांगौनो अनामिका भाइरेल खालामनो नागिरदों जामाया मा होनखो खारदो गाइसमोन होनना बुंदों मेक्सलामाखौ नोंमारगौ मन्दिरा सना नों बबिताया मा बुंखो औकात नहीं है सुमित तेरा ओके मेरी को क्या बोला मैं सब देखा ओके होनना बुंदों जोंना मन्दिरा मा होनखो सोर हलि मलि जाफैलायखो आं खम जाथ'वाखै हलि मलिनो सोर हलि मलि जाफैलायखो होनदों नै मन्दिराबो देलायलायथारबा ससमा गानलायलायनाय आरो बैनि सायाव फास्रा गोजा गस्ला गोमो माबा गोथां गोमो गानलायलायनायबा फिदा जाजोबथारबाय सेंग्राफोरा बबिता में क्या बोला बताओ मोरा हिंदी में नाम डरना हाँ बताओ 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 बेनिफ्राय मा बुंखो जोंना आसलफोर मन्दिरा मेक्सेल बबिता मेक्सेल आब' मेक्सेल ब्र' अनामिकाया आंनि बिब'सो फाग्ला होनना बुंदों आरोना बेनिफ्राय बिब'सोनो औलै नोंखौ थगायगोन नामा आं ब्र' खुनु मेक्सेल होनना बुंदों सना मेक्सेल ओमफ्राय मन्दिरा राजा बिमा मा खालामदों मेक्सेल माबा हरबाय बेनिफ्राय जोंना पहले हिंदी में बोल ना सीखो सुमित ब्र नांबाय दिनै साल मेक्सेल को क्या बात बताया तू सुमित नांदोंना एमा अन बबिता तेरा औकात क्या है बताओ बता दे औकात क्या है बोल रहा है बबिता लाभ इउ बोला होनदों हलि मलिखौ आं दिनैसो फार्स्ट लोगो मोनदों दख' होनदों दख' ना मा होनो फंबायखौ बा जोख्लोब बायो नामा सोरबा नामदों फंबायखौ सोरबा जोख्लोब बायो नामा दख'नायाव ओमफ्राय हेलौ खारदो गाइसमोन नामदों मेरी आने से पहले क्या बोला तू सुमित सबको होनना बुंदों नै जोंना बबिताया सालथे ओइ बबिता कुछ भी नहीं बोला रे क्यों बबिता नहीं आ रहा रे ऐसा बोला है ओमफ्राय जोंना मुनजा नों मैया एलबिनिफ्राय खारनायखाय आं हराव उन्दुनो हायाखै नों मालानिफ्राय राजा बिमा जालायखो हले मलि होनना बुंदों नै हले मलिया अबाव खारखो ना माखो बेनिफ्राय मा होनना बुंखो आंखौ दिनैसो लोगो मोनदों खोमा मन्दिरा बिमा राजा बिमाया होनदों मेरेको अभी बड' थरा थरा आता है अके स्मिथ होमबा अनन लोगोफोरा ओंखाम जादों दे कमेन्ट खालाम था मेक्सेल ना लाजिसुला न' नों होननानै मा जाखो मा मोनजाखो सनजित ब्र' थाबथालायनो नासु नांथारदोंलै नोंसिनि कमेन्ट फरायनानै औलै हले मलि होनदों आरोना र' नासु नांथारदों आंहा नासु खालामलाय र'
दे लोगोफोर कमेन्ट खालाम दे नासु नांथादोंमोन मा मोनजादों आं कमेन्टखौ जानला मानला फरायलांसैलै लोगोफोर ओंखाम जाथ' नालाय गाज्रि दामोन मेक्सला माखो सनजितआ मा जादों अनामिका बाजैनिखौसो नामा सनजितआ मा जादों अनामिका बाजैनिखौसो नांदों आरोना सासेनि नामखौ ओइ लोगोफोर मा होनो अनामिका बुंनालै लोगोफोर माबाया अनामिकाया बोराबो अनामिकाया फिसाजोनि नामसो नालाय बोराबो मिथिबायना खोनासंखाबाय लोगोफोर एलबियाव मा होनो नांगौबा बसुमतारिल' होनना बुं ओमफ्राय अनामिका बुंबाथाय माने फिसाजोआ बोराबो आरोना माने आंनि एलबियाव माने थाखुमाय नालाय बोराबो लोगोफोर गोसोथोदों सानोलै फाग्लाफोर फिसाजोआ मेगन सायो बिदि बुङो ओमफ्राय कमेन्ट खालाम दे लोगोफोर कमेन्ट खालाम हेल' कमेन्ट गिजे कमेन्ट आं ओंखाम जादोंलै लोगोफोर नासुआ नांथाना थ'ला आङो र' कमेन्ट खालामना सापर्ट जो नया है मेरे साथ प्लीज कमेंट करो और जो मेरे से नया है ना मेरा लॉन्ग वीडियो में फुल वॉच करके कमेंट करके जाओ मैं सभी को बैक कर देगा मैं अभी खाना खा रहा है ना दोस्तों और मछली का हड्डी ना मछली का हड्डी मतलब गला में अटक दिया है मेरा कमेंट पर पढ़ के इसलिए थोड़ा सा मतलब मैं खाना खाने के बाद आप सभी का कमेंट देखेगा इसलिए आप लोग कमेंट करते रहो प्लीज दार दार प्रेसेंट कमेंट करते रहो प्लीज मैं खाना खाने के बाद आपका कमेंट देखेगा मछली का हड्डी ना मतलब गला में अटक गया मेरा
कमेन्ट खालामदो दे लोगोफोर मासे गरम जाखोलै जानानै हमारे मोदी आपकी आपकी क्या बोला आपकी वोट देगा हम मोदी की वोट देगा ओके ओके थैंक यू सो मच कौन कौन है प्लीज कमेंट कीजिए रो देखता हूँ मैं कादर कादर प्रेजेंट 907 प्लीज कमेंट कीजिए मतलब मैं अभी आपका कमेंट करेगा ना आपको मैं लाइव साफ करके दिखाएगा प्लीज वन टाइम कमेंट कीजिए मुझे साफ किया कि नहीं क्या मैं अभी खाना खाता ना अभी खाना खा मन सभी लोग चला गया क्या थैंक यू सो मच मैं खाना खाया था अशोक बोबिता मेरा मछली हड्डी अटक गया था रे इमा ऑन थैंक यू कौन है प्लीज प्लीज कौन है कमेंट मुझे जानना है कौन है मुझे जानना है कमेंट कादर कादर आप मुझे मुझे साफ नहीं किया तो कमेंट कर नहीं पाएगा मुझे साफ करो और बेल आइकन ऑन ऑल करो इसके बाद कमेंट प्लीज कमेंट प्लीज जोना इमो on भाई किधर गया रे किधर on कमेंट थैंक यू सो मच डेला कमेंट खालामलाय सोर दङ ऑन सोर कौन है प्लीज कमेंट करो मैं एलबी बंद करता हूँ एलबी बंद करने की पहले एवरीवन गाइस कमेंट कीजिए मतलब मैं जाना सकता है आप लोग को मेरा एलबी में कौन है प्लीज यार प्लीज गाइस लोग प्लीज आंनि सना लोखि माइनाव तामा गाजल रुफामोन कमेन्ट खालामदो हम क्या बोला हाँ बहुत देखो किधर मैं आपको साफ करता हूँ देखो लाइव देखो आपका चैनल है 36 देखो आपको मैं 37 कर दिया देखो 37 सावधान किया ऑल बेल आइकन ऑल किया आप स्क्रीन में देख सकता है आप स्क्रीन में देख सकता है आपका 37 हो गया आपका 37 हो गया किधर आपका 37 हो गया एमएम थैंक यू बाय मुझे हिंदी पढ़ने नहीं आता है रे किधर ऐसे ते अरमान की उस पता नहीं दिल पे साथ मुझे हिंदी पढ़ने नहीं आता है रे किधर थैंक यू भैया मैं भी तुम्हारे साथ हम लोग मतलब ऐसा ही एक दूसरे के साथ बात करके एक दूसरे के साथ सपोर्ट करके हम लोग सभी आगे जाना है हम सभी एक दूसरे के साथ बात करके हम लोग आगे जाना है कमेंट कीजिए प्लीज एवरीवन थैंक यू एमडीएम थैंक यू ओके okay everyone guys Onamika on thank you so much Onamika on by कोलकाता ब्लॉग गुड मॉर्निंग ब्रो कोलकाता में आपको बैग नहीं दिया ना कोलकाता में आपको अभी बैग देता हूँ देखो
कोलकाता आपने बोला था मुझे कल सुबह बैक करने के लिए ना, मैं आपको कॉल नहीं बैक नहीं किया था, लेकिन आपको मैं अभी बैक कर रहा, रुको 1 मिनट। थम्स अप मोरा, रुको रुको रुको, देखो कोलकाता को मैं साफ करके देखता हूँ, इसके बाद कमेंट पड़ेगा। कोलकाता आपने लाइव देखो, कोलकाता आपका देखो 296 297 कर दिया मैं, देखो ऑल कर दिया बेलाइकन आप देखा है। और जो नया है प्लीज कमेंट कमेंट, देखो कोलकाता ब्लॉग में आपको साफ किया है, आप देखा होगा शायद। और इसके बाद अभी मैं कमेंट पिकअप करेगा। इसके बाद हम जिएंगे और मरेंगे, ए वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देगा, वाटर तेरे लिए। अच्छा अच्छा किधर, थैंक यू सो मच, थैंक यू थैंक यू थैंक यू किधर, ओके ओके। इसके बाद थैंक यू सो मच, प्लीज सपोर्ट मी। एंड भाई थम्स अप ने बोला मोरा, ओके थम्स अप मोस्ट वेलकम, थम्स अप लाइक कर दो। कोलकाता बोला थैंक यू ब्रो, हाँ थैंक यू। अभी मैं कोलकाता में आपको सब किया है, और आज से मतलब आप कितना भी वीडियो अपलोड करेगा, मैं आपका वीडियो देखेगा, और ऐसा ही मतलब एक दूसरे के साथ फ्रेंड बन के एक दूसरे को सपोर्ट करेगा एवरीवन। कौन कौन मेरे से फ्रेंड नहीं है मुझे सब करता है, और मैं भी आप सभी को ऐसा ही फ्रेंड बना के हम लोग सभी लोग आगे जाएगा, मैं सोचता हूँ ऐसा सोचता है। और एवरीवन गाइस कमेंट कीजिए कौन कौन है मेरा एलबी, आप लोग कमेंट कीजिए, थोड़ा मुझे भी सपोर्ट करो। कैसे हो ब्रो? बोला मैं ठीक हो, और आप बताओ आप कैसे हैं? हेलो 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 एवरीवन, प्लीज कमेंट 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 गाइस। हेलो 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 हेलो, प्लीज प्लीज कमेंट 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 कमेंट। इसके बाद मैं जो भी पोस्ट करूंगी तुम वो वीडियो देख के लाइक कमेंट शेयर ना भाई, ओके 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 ओके। हाँ मैं जो भी पोस्ट, हाँ करेगा करेगा, डर प्रेजेंस में करेगा करेगा, आज से करेगा। ब्लॉक 007 ने बोला हाय हाय, और कोलकाता ने बोला हाय दिया। और कोलकाता आप किधर से, आप कोलकाता से क्या? मैं कोलकाता में भी, मैं कोलकाता में मैं घूम के आया है। नेफ्राय ओके ओके, एम ऑन थैंक यू। ब्लॉगर 07 आप नया है क्या मेरा से? प्लीज कमेंट भाई। डर ने क्या बोला? ओ मेरी जन्म आप सुन नहीं, जो तेरे लिए सो डर सही मैं हो जर रही तेरी यान, सदा सही जान मेरी यहाँ रही ना रहे, बोल रहा है। ओके ओके ओके, थैंक यू सो मच, थैंक यू सो मच, थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू। एंड फ्राई प्लीज सपोर्ट भाई। आप मेरे से नया है ना, रुको मैं देखता हूँ। हाँ देखो किधर ब्लॉगर 07 में आपको सब क्या है, देखो आप लाइव में मैं आपको सब कर दिया आपका, देखो 207 हो गया आपका, 207 हो गया आपका, देखो 207 207 20 आपका। मैं आपको ऑल किया बेल आइकन, ऑल भी किया। और इसके बाद कौन कौन है कमेंट कीजिए। जय जवान जय किसान, हाँ जय जवान जय किसान, ओके ओके। हाँ ऑन ब्लॉगर आपको सब किया। कोलकाता ने बोला माँ कोलकाता सा, मैं कोलकाता सा ब्रो, क्या आप कोलकाता से हो ना? मैं कोलकाता डानकुनी हुगली डिस्ट्रिक्ट की डानकुनी में काम करके आया है, और कोलकाता न्यू टाउन में भी घूम के आया है मैं, और विक्टोरिया पार्क और इको पार्क में भी मैं घूम के आया है। मतलब लॉकडाउन है ना, कोरोना वायरस से पहले मैं घूम के आया था कोलकाता में, हावड़ा ब्रिज में भी घूम के आया है। और
किधर फ्रेंड्स ने बोला भारत माता की जय हो। हाँ, भारत माता की सबसे जय हो। भारत माता वंदे मातरम, वंदे मातरम एमाउने अनन वंदे मातरम। हाँ, वंदे मातरम, वंदे उत्कल जाने। हाँ, उत्कल जाने। हाँ, ब्लॉगर ने बोला थैंक यू भाई, थैंक यू, थैंक यू। ओके ओके। हाँ, ऐसा ही एक दूसरे के साथ फ्रेंड बनते रहो और एक दूसरे के साथ फ्रेंड बन के हम लोग सभी आगे जाना है। मैं सोचता हूँ ना, मेरा दिल कहता है कि मेरे से जो भी फ्रेंड हो, मैं सक्सेस बने ना बने, लेकिन मेरा फ्रेंड लोग जरूर सक्सेस बनना है। इसलिए मैं सभी को सपोर्ट करेगा और सभी को दे जाएगा दोस्तों। और एमाउ ने बोला ऑन थैंक यू। अब लोग ने बोला कॉपी। ओके ओके भाई। कोलकाता कमान लागो ब्रो, कोलकाता कमान लागो ब्रो। हाँ, कोलकाता ऑन थैंक यू कोलकाता, थैंक यू। मुझे राघुपति राजा राम पतिता पावन सीताराम जय सियाराम पतिता पावन सीताराम। राम राधे राधे बोलो, जय जय सियाराम, जय जय राम। राधे राधे दोस्तों, राधे राधे। फादर फ्रेंड्स, आपके साथ राधा रानी का कृपा हो जाएगा। थैंक यू सो मच, इतना मुझे सपोर्ट किया आपने। थैंक यू, थैंक यू, थैंक यू। थैंक यू सो मच। और किधर फ्रेंड्स आप कहाँ से हो? किधर फ्रेंड आप कहाँ से हो? जय सियाराम बोल रहा है कोलकाता ने। जय सियाराम, जय जय राम, जय राम। एमाउ ने ऑन। राधे राधे कोलकाता, राधे राधे, राधे राधे कोलकाता। जरूर जाएगा एक दिन। केजी जना ब्लॉग। हाय ब्रो दादा, हाय हाय ब्रो, हाय ब्रो, हाय ब्रो। इसके बाद जोंना क्या बोला, ईश्वर अलग तेरी नाम सबका सनम सहमति दे भगवान। ओके ओके, थैंक यू, थैंक यू। इमा ऑन कोलकाता ज्वाइनिंग ने बोला कोलकाता, राधे राधे कोलकाता। आपको केजी ने बुला रहा है। राधे राधे, राधे राधे, राधे राधे, राधे राधे, हरे मुरारे। हर हर महादेव बोलो दोस्तों, राधे राधे। कोलकाता आपको बुला रहा है किलोन ने, केजी ने आपको। ब्रो माहाय दङ ब्रो? बाक्सा दं आङो ब्रो। मैया चिरां दंमोन, थांदोंमोन, क'क्राझार थांदोंमोन आङो। एवरीवन गाइस, ब्रो किधर ज्वाइनिंग में बोल रहा है, किधर आपको भी ज्वाइनिंग करने बुला रहा है। इसके बाद हम लोग का किधर फ्रेंड्स ने क्या बोला, दोस्तों का है दोस्तों, यारन का है यार, जिसका नाम सुन के कभी काफी हार सितन गुड अल्लाह गुड अल्लाह और भगवान मैंने बताया एक इंसान ऐसा सभी पे लेके आओ ऊपर वाला का वरदान। ओके ओके, अच्छा, गुड शायरी। थैंक यू सो मच एवरीवन, थैंक यू गुड। अच्छा सारी बताया मुझे, थैंक यू। आपसे किधर फ्रेंड्स, आपसे बात करके बहुत अच्छा लगा है और थैंक यू सो मच। और मैं आशा करता हूँ मुझे आप मेरा एलबी में ऐसा ही, मतलब मेरा एलबी में आके रोज मुझे सपोर्ट करेगा। मैं आपको ऐसा, मैं मतलब मैं जो मैं हिंदी बात करता हूँ ना, मेरा हिंदी लैंग्वेज अच्छा से नहीं होता है, फिर भी मतलब थोड़ा बहुत बोलता रहता हूँ, मतलब थोड़ा मतलब
हिंदी का बात मतलब समझता है, लेकिन इतना अच्छा से मतलब हिंदी लैंग्वेज बोल नहीं पाता है। एमओने ऑन एमओने ऑन ऑन बोला, इसके बाद क्या बोला, राम आएंगे तो अंगना सजाएंगे, दीप जलाएंगे, दिवाली में आनाएंगे, मेरी जानन की सारी पाप मिट जाएंगे, राम आएंगे, मेरी जूती की धागा खुलेंगे, राम आएंगे। हाँ हाँ हाँ, थैंक यू सो मच। आपने जो बोला है अच्छा, लेकिन राम आएगा, लेकिन राम ने राम रूप से नहीं आएगा। मतलब मैं भागवत गीता में श्री कृष्ण ने एक बात बोला है, राम जरूर आएगा, लेकिन राम ने राम राम मतलब राम से नहीं आएगा। मतलब कालयुग, अभी कालयुग चल रहा है ना, कालयुग को मतलब फिनिशिंग करने के लिए ही आए। अभी कम से कम बहुत बाकी है, लेकिन जरूर आएगा, लेकिन दूसरा नाम लेके आएगा राम ने। एमपी ने बोला ऑन ऑन, एमओ ने ऑन ऑन, थैंक यू थैंक यू, एमपी ने ऑन ऑन ऑन, थैंक यू जॉइनिंग हो जाओ एमपी के साथ। केजी ने बोला ब्रो आंनि भिडिअ नायलाइन आरोना। केजी नायगोन नायगोन नायगोन, केजी नायगोन नायगोन। ओमफ्राय एमपी ने बोला सापर्ट सापर्ट सापर्ट, एमओ ने ऑन ऑन ऑन। एबी ब्लॉग फैदों, हाय ब्रो हाय हाय एबी ब्लॉग, मोस्ट वेलकम एबी ब्लॉग, मोस्ट वेलकम। प्लीज सपोर्ट कीजिए एवरीवन गाइस प्लीज। एमपी ने बोला जेके ब्लॉग ज्वाइनिंग करो प्लीज। और जेके ब्लॉग देखो एमपी के साथ ज्वाइनिंग हो जाओ। इसके बाद मेरी तुम्हारी सपोर्ट करूँगा, तुम्हारा भाई तुम्हारा भाई तुम्हारी सपोर्ट करेंगे भैया। ओके ओके, थैंक यू सो मच दर, थैंक यू। मुझे आपसे बात करके बहुत अच्छा लगा है। केजी ब्लॉग ज्वाइनिंग करो बोल रहा है एमपी, मैं आपको ब्लू दे दिया है, आप ज्वाइन कर सकता है। और केजी को भी मैं ब्लू देता है। इसके बाद एक दूसरे के साथ आप लोग फ्रेंड बनाओ, मुझे भी सपोर्ट करो गाइस। लोग बोल रहा है देखो सपोर्ट गाइस, सपोर्ट करिए। एमा ऑन ऑन, थैंक यू। कोलकाता ने बोला केजी ब्लॉग ज्वाइनिंग प्लीज ब्रो बोल रहा है। कोलकाता देखो मैं आपको भी ब्लू दे दिया है, आप भी किसी को सब कर सकता है। और एमपी ने बोला केजी ब्लॉग ज्वाइनिंग करो। किधर ने बोला 50 बार्स का बाद 500 बार्स का बदस बताएगा है, चलो आएंगे। श्री राम ने बुलाया है, चलो अयोध्या, श्री राम ने बुलाया है। आके अच्छा हाँ, जरूर जाएगा अयोध्या। मैं अयोध्या का बारे में मैं देखा है, मतलब अयोध्या का हिस्ट्री को मैं मुझे मालूम है थोड़ा बहुत। एबी ने बोला सपोर्ट प्लीज, सपोर्ट प्लीज भाई बोल रहा है एबी। एबी ब्लॉग देखो मैं आपको लाइव सपोर्ट करता हूँ। एबी ब्लॉग मैं देखो, एबी ब्लॉग आपका कितना है, एबी ब्लॉग का सर जाखो एबी ब्लॉग, हेलो हेलो एबी ब्लॉग, नोंखौ आङो सपोर्ट खालामगोन। एबी ब्लॉग नायग्रो र एबी ब्लॉग देखो मैं आपको सब क्या है, आपका 40 था 40 था, आपका 41 हो गया शायद। देखो एबी ब्लॉग आपको मैं सब कर दिया, आप लाइव स्ट्रीम में देख सकता है। एबी ब्लॉग आपको सब क्या है मैं, और आप भी मुझे सपोर्ट करते रहो। मेरी साथ आओ, सब लोग की साथ बात करेंगे, कैसा लगा? हाँ अच्छा लगा आपके साथ लोग को किधर के साथ बात करो। एबी ने ऑन ऑन, थैंक यू। एमपी सब क्या बोल रहे, एमपी आपको सब क्या ने कहने ऑन ऑन, थैंक यू भाई बोला एबी ने, थैंक यू। मैं भी वेलकम एबी, आप भी मुझे सपोर्ट करते रहो, मैं भी आपको सपोर्ट करते जाएगा। केजी ब्लॉग ने बोला कमेंट चेक और एमपी रिटर्न साफ करो बोल रहा है एमपी। दर ने बोला मेरी नेटवर्क स्लो है, इसलिए तुम जो की रहे हो खुश सुनाई नहीं दे रहा हो क्या? अच्छा नेट स्लो आका, अच्छा इधर। इसके बाद राधे एबी, राधे ओके, राधे राधा रानी का कृपा हो जाएगा। राधे अभी सुना दे रहा हो क्या? अच्छा एबी ने कॉल रंग दिया है। एमपी ने बोला एमपी एक लेटर दे दो, कमेंट चेक बोल रहा है। एबी ने बोला है जय सिया राम। एमओ ने बोला ऑन थैंक यू। एमओ की सब भी फ्रेंड हो जाओ एवरीवन गाइस, जो नया है एमओ को भी सब करो। एमओ बहुत अच्छा लड़का है, और एमओ ने आप सभी को बैक करेगा। एमओ ऑफिशियल ब्लॉग को सपोर्ट कीजिए दोस्तों एवरीवन गाइस। और केजी ने बोला एबी
एवरीवन गाइस प्लीज कौन है ज्वाइनिंग हो जाओ किधर ने बोला ओ दोस्त मेरी तो जीता रहे तूने सर को बचाए पहले है कभी लात लात हुआ बलिदान तो क्या सो जाल हो रहूंगी ना नाम जाना ओके जाल हो रहूंगी ना नाम ओके और एवरीवन गाइस कमेंट कीजिए भाई केजी ब्लॉग कमेंट प्लीज बोल रहा है एमाउंट एवन कोलकाता ज्वाइनिंग में बोल रहा है कोलकाता ने हम लोग का आ गया विजय राधे राधे विजय राधे राधे विजय राधे अनामिका कमेंट लाइक डन हो गया थैंक यू सो मच विजय लाइक डन देने के लिए थैंक यू ऑन थैंक यू अनामिका ऑन थैंक यू एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट कीजिए मुझे सपोर्ट कीजिए एवरीवन फ्रेंड कमेंट प्लीज भाई के लिए हाँ थैंक यू इसके बाद भाई मेरी चैनल में बदरी हो गई है गोरबोरी हो रहा है लेकिन कुछ नहीं है रहा है वीडियो आप डिलीट नहीं हो रहा है मतलब गोरपोटी मतलब विजय में वो हिंदी लैंग्वेज से ना मुझे अच्छा से समझ नहीं आता है वो इंग्लिश मतलब स्पेलिंग से लिखेगा ना तो अच्छा मुझे समझ में आएगा विजय ब्रो प्लीज ऑन में जाओ कर दो मैं सब कर दूंगा ब्रो बोल रहा है जी कोलकाता का वीडियो में मतलब कमेंट करने के लिए बोल रहा है साफ करके आपको बैक कर देगा कोलकाता ने बोला हाँ दे दिया ओके विजय ने बोला ऑन थैंक यू कोलकाता में तुमको साफ करे से रिटर्न सब करीबी कोलकाता आपको केजी ने साफ क्या है बोल रहा है और रिटर्न करने के लिए बोल रहा है मैंने ऑन कोलकाता ने हार दिया थैंक यू सो मच विजय ऑन कोलकाता हार दिया थैंक यू हम लोग का डर ने कौन सा भाषा दे दिया है उर्दू भाषा दिया ना कौन सा भाषा दे दिया है ऑन थैंक यू कोलकाता ऑन थैंक यू विजय थैंक यू कोलकाता विजय थैंक यू एवरीवन कोलकाता कमेंट मिला कि नहीं बोल रहा है कमेंट मिला कि नहीं बोला विजय कोलकाता एबी नहीं बोला एबी ब्लॉग ने ऑन थैंक यू वाटर क्या दिया थैंक यू विजय ज्वाइनिंग हो जा बोल रहा है विजय आपको बुला रहा है देखो केजी ने मेरा एलबी सुर नहीं शेयर नहीं हो रहा है भैया शेयर मतलब शेयर का मतलब किसी को मतलब लिंक शेयर या किसी मतलब अकेला शेयर ब्रो आपका ज्वाइनिंग अभी ज्वाइनिंग में बोल रहा है अभी आपको बुला रहा है कोलकाता ऑन थैंक यू किधर ने क्या बोला कैसा है यारन कैसे जिएंगे में आई मिस यू माई गार्डन मदर्स थैंक यू गार्डन मदर थैंक यू रोना नहीं चाहिए राधा रानी का कृपा हो जाएगा जरूर राधा रानी का कृपा हो जाएगा राधे बोलो राधे विजय ने बोला वीडियो डाउनलोड नहीं हो रहा है और वीडियो डाउनलोड नहीं हो रहा है ओ विजय ब्रो मुझे इतना अच्छा से मतलब वो यूट्यूब का बारे में मतलब ये यूट्यूब का कुछ प्रॉब्लम का बारे में अच्छा से नहीं मालूम होता है लेकिन मैं भी जो प्रॉब्लम होता है ना मैं भी यूट्यूब में ही सर्च करके मैं देखता हूँ और विजय ब्रो आपका ऑप्शन भी ये होगा आपने यूट्यूब में सर्च करके देखो सर्च करके देखता हूँ आजकल तो हर एक पर्सन मतलब किसी का प्रॉब्लम भी यूट्यूब में सर्च कर जाएगा जरूर रिजल्ट मिलता है मतलब सोल्यूशन मिलता है इसलिए आप लोग भी ऐसा ही करो विजय यूट्यूब में सर्च करके देखो भाई कोलकाता ने बोला कोलकाता कमेंट चेक बोल रहा है मैंने ऑन
मेरा वीडियो आप अपडेट नहीं हो रहा है। अपडेट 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 नहीं हो रहा है ना आपका वीडियो अपडेट क्यों ऐसा हो रहा है मतलब यूट्यूब में सर्च कर देखो आप जरूर मिल जाएगा ओमफ्राय केजि ने बोला अनामिका गैया नामा होनदारना अनामिकाया खामानि मावदोंनो अन दंमोन ओमफ्राय बिजया बिजय ने बोला फान जयनिं मी बोल रहा है अना एमाव अन थेंक यू एमाव अन थेंक यू बिजय ने बोला अन थेंक यू एमाव अन थेंक यू कोलकाता ने बोला मेरा वीडियो में कमेंट्स कर दो मैं 4 में सब कर दूंगा ब्रो बोल रहा है। हाँ कोलकाता ने 24 की बाद में आप सभी को बैक कर देगा। कोलकाता को सपोर्ट कीजिए कोलकाता 24 आवर के बाद आपको बैक कर देगा बोल रहा है। एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए कमेंट एवरीवन गाइस प्लीज कमेंट थैंक यू अनामिका गैया नामा होनदारना अनामिका दङ कमेन्ट होदोंमोनथ'। अगर तूने जो गाया खुश तो सारे दुनिया जला देगी अगर तूने जो गाया खुश तो सारे दुनिया जल देगा। ओके अच्छा कुछ सारे कोलकाता कैसे हो बुड्डू बुंडू बोल रहा है। हाँ विजय आपको मैं ब्लू दे दिया है। इसके बाद कोलकाता मैंने आपको साफ कर दिया बोल रहा है। भैया तो ऐसे ही होती है हमारे जैसा। हाँ ओके अनन थेंक यू अनामिका बिमा दार्लिं नामदारना अनामिकाया खामानि मावदोंनोलै बेस्थ'नो अनामिकाया गोबावजों कमेन्टल'सो हरो अनामिकाया। बेनिफ्राय कोलकाता ने अनामिका बिमा दार्लिं कोलकाता ने बोला संजीत ब्रो मैं ट्रेन में हो मेरा नेटवर्क प्रॉब्लम। ओके कोलकाता ओके कोलकाता ओके थैंक यू ब्रो कोलकाता ओके थैंक यू ब्रो बेनिफ्राय अनामिका अनन्दा बुलु डालो हाँ दे दिया टाटा ब्रो ओके थैंक यू सो मच कोलकाता थैंक यू मुझे इतना सपोर्ट किया है। थैंक यू सो मच थैंक यू टाटा सो मच थैंक यू सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच नों हराखै अनामिका बिमा दारा नोंसो हराखैदो अनामिका बिमा आंगो ओमफ्राय मा नामखो कोलकाता ब्लॉक की ज्वाइन कर लिया। देखो कोलकाता आपको कोलकाता चला गया कोलकाता आपको बैक कर देगा बोल रहा है। किसी ने कोलकाता को साफ करो कोलकाता आप सभी को 24 आवर के बाद बैक करेगा बोल रहा है। एबी ने बोला भाई पूरा तुम्हार वीडियो आसबो ब्रो ओके एबी ब्रो ओके एबी ज्वाइनिंग हो जा बोल रहा है। एबी आपको बुला रहा है कमेंट भाई
अभी ज्वाइनिंग हो जाओ देखो केबी के साथ अभी आपको मैं ब्लू दे दिया है आपको भी और इसके बाद मा आगै केजिना आगै मा होनो ना बुंदों नेवना बेखा मा होनो इसके बाद जायाखै आंना मेखा बिमा दार्लिं बिमा दार्लिं नोंलाय मा होनो इसके बाद कमेंट कीजिए खामानि मावदोनो ओमफ्राय अनामिकाया बाजै सना मा खबर नावदो नै बाजै सना मा खबरनो मा खबरनोलै लोगोफोर मा खबरनो इसके बाद बोल रहा है किधर ने हाहुआ की संस्कृत तला पिया मा खामानि न'नि खामानिनो हा का ही रहे सब पाती आए बात बहुत विपाती का सुस्ती जैसा तेरी सल मेल द waterfall beyond the net leaving the duplicity of the fishman Rahiman first net Kolkata Satsa thank you so much thank you dar Darek dar thank you dar thank you इसके बाद कोलकाता ब्लॉग को साफ कर दिया बाय ओके कोलकाता आपको बैक कर देगा 24 आवर्स के बाद टेंशन लेना नहीं चाहिए और कितने बोला the tree does not eat fruit the lake does not drinks water कहा Rahim Parakis hit Sampati Sasin Tree Tote Ban Wahaki Jayadi Rahim Garat if a rinse may is poured he will take no sin अच्छा केजिने बोला आं गैया बा जायालै जौआ एमाव ब्र नामदारना एमाव अनन दारद ने बोला व्हाट इज योर नेम ब्रो ब्रो मेरा नाम ये है माय नेम इज संजित गयारी केजिने बोला न'नि खामानि मादि मावदों होनना बेखौ खोन्थाहरदो दे दार ने बोला व्हाट इज योर फादर नेम ब्रो मेरा फादर नहीं रे ब्रो आई एम सिंगल हूँ मेरा फादर नहीं मेरा कोई भी नहीं मैं सिंगल हूँ इसके बाद व्हाट इज द ब्रदर सिस्टर नेम व्हाट इज द योर ग्रैंड मदर्स एंड ग्रैंड फादर्स हम लोग का ग्रैंड फादर ग्रैंड मदर नहीं रे दारदी दार ज्वाइनिंग मी दार आपको ज्वाइनिंग बोल रहा है what is your big father big mother name मेरा बिग फादर बिग मदर सब मिट्टी में चला गया रे भारत माता की मिट्टी में पूरा मिट्टी में हो गया but oh no thank you मा होनो खि संबाय आगैना खि संनाय नोलै खि संनाय केजि खि संनाय खामानि मावदों होनना मिथिया खि संनाय
बेनिफ्राय अनामिका खिजायो नामा होनना बुंदों ओमफ्राय किधर बोला क्यों नहीं है सबका तो होता है आपका क्यों नहीं है आप क्या सिंगल रहते हो क्यों जितना है मिट्टी में आ गया मिट्टी में मिलेगा क्या और भाई भैया भैया क्या है नहीं नहीं मतलब है मतलब मेरा ओनली मैं हूँ और मेरा भाई है और मेरा माँ है हम लोग तीन ही है हम लोग तीन है मैं मेरा माँ और मैं और मेरा भाई हम लोग तीन ही है मतलब कोई भी नहीं है हम लोग का और मेरा फादर तो मतलब मिट्टी में हो गया और मेरा नाना नानी भी मिट्टी में हो गया बेनिफ्राय एमा अन थेंक इउ लाइफिना दों मैगं संदों हाय आगैनो मैगं संदों नो खिदोरा मा बुंखो तुम्हारे याद नहीं आया आया है क्या तुम्हारे याद नहीं आया है क्या हाँ याद है बेनिफ्राय लाइफिं लोगो जादे नामदोंना आइडि हरलाय अनामिका बिमा बाजै नामदों किधर आमादों थ्री ही हो मुझे रोना आता है क्यों रोना आना चाहिए रोना नहीं चाहिए ऑन 9 बंदा प्लीज कमेंट कीजिए कमेंट क्यों रोना नहीं चाहिए लाइफ ने बोला खिबु आइदि जुखिनो नाम आरोना ओमफ्राय केजिया कमेंट ओइ जुखि जासिन नोङो नै खिबु आइदिसो ना हरबाय केजि नोंखौ कमेंट लु लुच्चा लुच्ची बहुत आ जाना धुंधु तुझे दाग गया अभी हमारे मामा मामाखौ आं एसएम नाव थांनि दे ब्र थाथ' अके ब्र अके आंनाव फै 12थायाव अके 12 संजय अके हेमाव थेंक इउ स' माच बाजै ना र' नों बाजै लोगोखौ खोन्थागोन नोंखौ लोगोल' खोन्थों नोंखौ होनना बुङो लोगोल' मोन्थों होनना बुंबाय नै लोगोल' मोन्थोंनो इसके बाद जाने ना हमको यहाँ जन्म सो तो हमको आजन्म प्यार बस तुम शारजा हो इसलिए बस दिल वाले कितनी है हमको प्यार से इंडिया वाला सो लेती दिल की तार से इंडिया वाला दुश्मन की सुदाली हम इंडिया अच्छा थेंक इउ सो माच लाइफिननि क्या बोला आंनावबा फैया नोंनो नै केजि नों मानो लाइफिनाव थाङा नै रागा जादों साइलेन्टनि लाइक दान थेंक इउ सो माच
हेल' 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 एभ्रिवान ओमफ्राय बाजै दुलुर बाजै हाबफ्लांदारना बाजै हाबफ्लां दुलुर हाबफ्लांनांदारना ओमफ्राय सुनो गरसे गरसे दुनिया वाला पूरी नजर ना हमसे डालो चाहिए जितना जार लगा लो सबकी आई होगी हिंदुस्तान। थैंक यू मेरा पढ़ने के लिए अच्छा नहीं हो रहा है फिर भी थैंक यू साइली उर्ली बोल रहा है एमाउ ने। ओके भाई भैया ओके डियर आदर थैंक यू सो मच इतना मुझे आपने सपोर्ट किया, मैं आपका सपोर्ट कभी नहीं भूलेगा और आगे भी इतना ही सपोर्ट करेगा बोल के मैं उम्मीद करता हूँ आपको। और थैंक यू सो मच और राधे राधे और राधा रानी की कृपा हो जाएगा आपके साथ किधर। थैंक यू किजन ने बोला साइली मोरा केजी ने बोला सम मोनाबा आं बोरै थांनोनो सम मोनाबा बोरै थांनोनो केजिया खोन्थाहर। और इसके बाद जोंना हेलो आसो लाइक थैंक यू सो मच जन ब्रो लाइक होनायनि थाखाय थैंक यू जन ब्रो थैंक यू। मादार्स डेनि सं सोलोंगासिनो नोंनि एलबिआव होनाय टाइमाव दाना अके मादार्स डेनि एलबि सं सोलोंदों। ओइ केजि ब्र आंबो मेथाइ खनगौमोनलै केजि ब्र नोंजों लाइफा होनदों केजि हरगोन र' नावनो केजि हरगोननो केजि टेनसन लानाङा हरगोनलै हरगोन आंना मिखाया हरखायो। इसके बाद बाजै आं सापर्ट होयोलै सम मोनबा सनजित ब्रनाव सोंलायना ओं केजिया बुहुत मोजां मानसिलै केजि सापर्ट होयो अनामिका टेनसन लानाङा सापर्ट होयो टेनसन लानाङा टेनसन लानाङा टेनसन लानाङा बेनिफ्राय जोंना मा होनना बुंखो जना लाइफाङा सोर बोरा सोरनो लाइफाङा माबासो मा होनो अनामिका बाजै ओमफ्राय लाइफाङा मा होनदों केजि साबदान 43 साबदान खालामबायनो केजि नोंखौ लाइफाङा साबदान खालामबायनो नोंखौ लाइफाङा साबदान खालामबायनो। बेनिफ्राय आं दा सान्दै नोंसोर बेस्थ'थार आं दा सान्दै नोगोर बेस्थ'थार बाजै आंनो दा सान्दै समानो थोआ होनदारना सम थोआखैनो लाइफां आइदि रानदों नामा होनदारना लाइफाङा आइदि रानाखै लाइफाङा माबासो अनामिकासो ओमफ्राय माने बे मोनसे आइदि दं आरोना बिना बे आइदिजों आरोना ओमफ्राय था बाजै दाना अके बेनिफ्राय जन लाइफां नै जोंना माबानो बे मोनसेखौनो जनोबो कमेन्ट खालामदो दे बाजै दुलुर दामोन बाजै दुलुर दुखु दामोननो बाजै दुलुरा दुखु मोना ओरैनोसो बुंहैयो दुखु मोना। बेनिफ्राय नेट स्ल'लै आंहा स्ल' आसोल अके होसोदों दाना लाइफां आइदि अके नावदों लाइफाङा हरगोननो लाइफां आइदि नांगौबा मेन चेनेल जों फै दे जन ब्र आंनोबो आइदि हरबा जन ब्र आंबो नोंनो हरगोन ना आं दा न'आव गैयालै जन ब्र आं बाक्सायावसो दङ। जन ब्र आइदि हरगोन आं जन ब्र आइदि हरगोन बेनिफ्राय
Komen, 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 komen. Komen, komen. Komen kisi, komen, komen, komen. मा होनना बुंखो लाइफां आइडि नांगौला मेन चेनेलजों फैनांगौ नै ओमफ्राय अके अके हा सोदों जों थिनि आसोलना अके जन ब्र ब्लु हो ब्र होनदा अके अके जन ब्लु ने जन ब्र नोंनो नै माबायाव हरबायनो लाइफाङा साब खालामबायनो जन ब्र नोंखौ ब्लु होदो अके अके ब्लु होबाय आङो साब खालामबायनो रे साब खालामबायनो जन ब्र नै ब्लु बिहरबाय नामिका र' दे आं 1 मिनिट बाहेरायाव थांना 1 मिनिट कमेन्ट खालामबाय था लोगोफोर दे सोर सोर दं दे कमेन्ट खालामदो दे ओमफ्राय मा होनना बुंखो जन कमेन्ट चेक दाना लोगो जादों दाना लोगो जा आं खिनोलै लोगोफोर कमेन्ट खालाम दे
हेलो हेलो शैली मोहरा मैं मतलब बाथरूम में टॉयलेट में था रे शैली मोहरा कमेंट कीजिए कमेंट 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 सोर सोर दङ कमेंट खालाम दे और इसके बाद मैं शैली मैं कौन छोड़ गया ओके शैली मोरा बोल रहा है हम लोग खिजने ओमफ्राय मैल' आं जों लोगो खासो लोगो गैया आरो लोगोयाबो लोगो जानांगौनो और इसके बाद मा होनदों खाम जाबाय नामा मन्दिरा खाम जाबाय मन्दिरा सैमा ओमफ्राय केजिया मा होनदों मन्दिरा होनदों केजि होनदों मन्दिरा मोसाहारि जयनिं जानानै माबाजों मैल' आंबो ब्लु ना होबाय ओमफ्राय संजीत बहुत बिजी है मन्दिरा हाँ मैं बिजी मैं टॉयलेट में गया था शैली पट्टी करने के लिए मा खालामदों मन्दिरा होनदों पता नहीं संजीत कहाँ बिजी है नहीं मैं टॉयलेट में गया था टॉयलेट में इसको मैल' कमेन्ट खालामना दोनहर आं जयनिं जागोन आंजोंबो जयनिं जाना बाजै अनामिका बिमा बहा थांखो नांगोना बाजै अनामिका बिमाया बहा थांखोथाय मिथिया दे खामानि मावदों होनना बुंहरदोंलै दहायनो माने मिस्ट्रि दङनोलै न'आव मिस्ट्रि दङ ओमफ्राय फिसाजोनि ओंखाम संनांगौनो माबा माबि होनना बुंहरदोंमोन दहायो कमेन्टआव खामानि मावबायदां ओमफ्राय मिथिला ओरैनो केजि नांगोना हाब दाबो दोनाखै दाना आं दिनै दोनालै माबा मेक्सेल ब्र' मबाइल बेटारि चार्ज जोबजासे दोना दिनै आं WTVनि बिराद दुखु मोनदोंलै मेक्सेल ब्र' आंना सानसेयाव ना 3-4 WTआ फैयो मिथिबायना 3-4 ओंखायनो दुखु मोनदों आरोना आङो 3-4 WT मोननायखाय दुखु मोनदों आङो रावनिबो एलबि गिदिङाखै आङो आरोना आं माने दिनै एकदम दादे बेसेबां होयो एसेबांनो होबाय थागोन आं दिनै मबाइल चार्ज जोबजासिगोन आं बेनिफ्राय हाब दाबो नाङै दा सनजित जिंगाव लादो फाग्ला मा टिप कल सालायबाय थायो ना ओटसपि ब्र' नागिरना हरबा लासैमोन आङो केजिया मन्दिरा होनदों मैल' गेमिंआ मा होनदों मन्दिरा आं साब खालामबाय आंखौबो बेक हरफिन दाना केजि आंना केजि नोंना मा खबरनो ओमफ्राय मन्दिरा मोजाङानो होनदों आजकल बहुत बिजी है तो है ना सुन हाँ शैली बहुत बिजी होता है रे काम करने वाला पर्सन एक दिन काम नहीं करेगा ना खाना नहीं खाने नहीं मिलता रे मेरा शैली आप लोग का मतलब जिंदगी थोड़ा अच्छा है हम लोग का जिंदगी पूरा खराब है रे जिंदगी हम लोग का गरीबी जिंदगी ना बहुत बेरोजगार जिंदगी है हम लोग का और इसके बाद और हम लोग का हरनि मैल' हरगोन ओमफ्राय मेक्सेल आइ मिस इउ नांदों नै मेक्सेल आइ मिस इउनो बेनिफ्राय नोंसोर दहाय फैनांगौलै जि मानसि फैदोंमोन आइ मिस इउ होनना बुंदों मेक्सेलखौ बेनिफ्राय मन्दिरा साबधान रिप्ले मि होनना बुंदों मैल'आ बबे बिजि जाबाय आं दाना बेयाव बिजि जाबाय आं ब्र' अके केजि ब्र' अके थेंक इउ सनजित आंना बेटारिया 1ल'सै कारेन्ट गैया अके टिभि अके थेंक इउ स' माच अके थेंक इउ स' माच आं थांथ'बाय अके ओमफ्राय जयनिं जाबाय दै मैल' होनदों जयल' जाबायनो केजिया ओमफ्राय केजिया बाय होनदों मैल' ब्र' जयनिं जाबायनो होनदों माबाया मन्दिराया अके थेंक इउ SB जों आंबो लोगो खालै सिगाङावनो दाना अके SB जों सिगाङावनो लोगो खारना अके SB जों अके बेनिफ्राय अके मोसाहारि नाम दं ओके देखा संजीत कितना बिजी है तू नाम दना संजीत बिजी हूँ हाँ संजीत बिजी
Sally Mora. हाय गाइस साली क्यों ब्लॉग नहीं आ रहा है साली आपका एक बार में मतलब वन टाइम मतलब एलबी करने में कितना WT आता है साली आपका साली बोलो कितना WT आता है एक बार में प्यार करो यार इसके बाद क्या बोला साली ने प्यार करो तो सोसो कर सोसो कर करो प्यार दिल पर नहीं रो पर वार करता है सुनजिन हाँ सुनजिन मैं तो इसलिए तो मैं किसी को प्यार नहीं किया साली अकेला है अभी तक ओट्स भी आंनो आइडि हरलै दादा ओट्स भी आइडि हरनानै ओट्स बिना मबाइल चार्ज गैलानोलै जोब्बायनो मैल' ब्र' ओइ अनामिकानि एलबिया फै अनामिकानि एलबिया अनामिका आइडि हरनो होनोमोनलै मैया आइडि होलाबायदोंमोन मैया आइडि रानलाबायनाय नुदोंमोन आं अनामिकाखौ ओमफ्राय मैक्सेल ब्र' किधर है तू ना मैक्सेल ब्र' मालूम नहीं मैक्सेल ब्रो का काम है काम मैक्सेल ब्रो काम करता है रे साली मैक्सेल ब्रो मतलब लड़का लोग ना काम नहीं करने से खाना नहीं खाने नहीं मिलता है रे साली काम करना पड़ता है रे साली मिलन ऑन थैंक यू मेरा आज काम नहीं ना इसलिए तो ऐसा जिंदगी क्या करेगा साली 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 पूरा साली साली मोरा साली बोलो तुम तुझे साली तू कितना प्यार करता है आईडी आईडी दूसरों मत करो यार आईडी डिस डिस्टर्ब आईडी डिस्टर्ब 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 मत करो नामा मन्दिरा अनन्स 5% सोर सोर दं दे कमेन्ट खालामदो दे 5 बान्दा कौन है प्लिज कमेंट कीजिए 5 बंदा कौन है 5 बंदा कौन है प्लीज कमेंट कीजिए 5 बंदा बंदा भाई क्या बोला मैं ओ साली तू क्या बोला साली कितना प्यार करता है बोलो साली कितना प्यार करता है तू साली मुझे बोलो तो सही जरा बोलो तो सही जरा बेनिफ्राय आं एसे खामानि मावदों ब्र अके एबी गेमिंगानो लाइक दान ओमफ्राय साइलियानो केसे हो एबिया अन एबिया हार्ड हरबाय ओमफ्राय अशोक ने बोला बाय बाय थैंक यू सो मच अशोक थैंक यू अशोक थैंक यू इतना मुझे सपोर्ट किया अशोक ब्रदर मुझे इतना सपोर्ट किया थैंक यू सो मच एबिया नै on thank you girlfriend on एबी on 3 on good you friend in no thank you एबी क्या you are no loss 3 एबी थैंक यू सो मच प्यार करता है मोरा सुनजीत साली मैं किसी को प्यार नहीं करता रे साली प्यार किसी को प्यार करता है ना मतलब रोना पड़ता है इसलिए मैं रोने नहीं आता रे इसलिए मैं किसी को प्यार नहीं करता रे साली मैं अकेला ही अच्छा है रे साली भाई अच्छी से पूरा कमेंट मोरा सुनजीत अच्छे से कमेंट पढ़ो हाँ साली कमेंट तो पढ़ रहा है ना अच्छा से कमेंट पढ़ रहा है साली मोरा एबी on थैंक यू सो मच एबी ब्रो बर माब्रो एबी ब्रो एबी ब्रो on थैंक यू एबी ब्रो on थैंक यू मा होनदों मरा टुने
पूछा मुझे तू कितना परसेंट प्यार करता है फिर किसको साइली तूने मुझे कितना प्यार करता है इसे मैं पूछ रहा है गेजेरावनो ब्र होनदारना अके अके ब्र ओमफ्राय जायला जाथा फैदारना गुड मर्निं फैदों गुड मर्निं जायला जाथा मस्ट वेलकाम दिनै आंनि बिस्क्रिमाव बरना लागानो जाबाय मस्ट वेलकाम ओमफ्राय अफिसियेल हाय जायला मस्ट वेलकाम नोंखौ बरायना लाग्रोनाय जाबाय आंनि बिस्क्रिमाव मा खालामना दङ जायला जाथा मा खबर मा खालामबाय दङ जायला अफिसियेल माबोरै खबर मा खालामबाय दङ एबि गेमिंआ अन थेंक इउ एबि गेमिं थेंक इउ कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ सो माच सोर दं दे कमेन्ट खालामनानै सापर्ट खालामदोलै ब्र आंना माने WT-आनो खेनसे LB होगासेयाव माबाल' फैयो पास 3 4 फैयोलै बिराद दुखु मोनदों आङो लोगोफोर बिराद दुखु आरोना ओंखायनो आं दिनै LB-खौ एकदमबारे गोबाव होदों आरोना आङो गाज्रि दामोन मा होनना बुंनो जोंना नहीं करता तुझे मैं प्यार ओके अच्छा साइली अच्छा मतलब क्लियर डाउट क्लियर हो गया साइली आज से क्लियर डाउट मतलब क्लियर हो गया गोदान चेनेल जों जयनिं खालाम ब्र होनना जायला अफिसियेला गोदान चेनेल नामा र' नायनाङो ब्र नै गोदान चेनेला नै साब खालामबाय ब्र नायबानो जाबाय साब खालामबाय दे ब्र नै नायबानो जाबाय जायला नोंखौ साब खालामबाय आं नै साब खालामबाय आंखौ साब खालामो आंखौ साब खालामनानै भिडिअ नायना हो आंबो नायना होगोन एबि अन थेंक इउ सबको ब्लू दिया देख रहा मुझे नहीं दिया साइली तू ब्लू नहीं मांगता है ना इसलिए आपको ब्लू नहीं दिया मैं कमेंट गाइस ज्वाइनिंग मी जायला जाटा के साथ ज्वाइनिंग हो जाओ जो नया है जायला के साथ फ्रेंड हो जाओ जायला के साथ जो नया है जायला के साथ फ्रेंड हो जाओ जायला अफिसियेल माजों मोजां ओरैनो दं अके जायला मोजां ओरैनो दं दाना जायला ब्र ओमफ्राय ओंखाम जागोना जायाखै बेनिफ्राय जायला जायथा अके ओंखाम जागोना जायाखै खोन्थाहरदो दे जायला जाथा ब्लु ना बे आङो नै माबाजों लोगो जानोबा जायला ब्र जों लोगो जादो तू बदल गया आजकल हाँ साइली में बदल गया और रोज दिन बदलता है ना देखो आज की दो संडे मंडे ट्यूसडे थर्सडे मतलब दिन चलते रहता है जो इसलिए दिन भी बदलते रहे आज 1 तारीख 2 3 तारीख कल 4 5 6 7 8 ऐसा दिन भी चल जाता है ना मैं भी सब बदलते रहते सैली तू मुझे 20% करते हैं प्यार मोरा सुनजे नहीं सैली मैं ना तुझे 20% नहीं है तेरे को मैं 5% प्यार करता सैली 5% बेनिफ्राय लोगो खा हो ब्र दाना लोगो खालामना हो ब्र लोगो खालामबाय जायला ब्र नोंखौ आं लोगो खालामबाय जायला ब्र नोंनोबो ब्लु होना बे आं नै नों सोरबाबो लोगो जानोबा आं लोगो खालामबायना दानि जायला ब्र नोंखौ बेनिफ्राय तो मैं तुझे कितना खारा कितना खारो बोला समझ में नहीं आया साले तू क्या बोल रहा है कमेंट कीजिए एवरीवन गाइस कमेंट
भाई मैं 100% प्यार करता हूँ 100 एक हेलो हेलो दस हेलो हेलो गुड मॉर्निंग शैली रो रहा है मोरा शैली क्यों रो रहा है रोना नहीं चाहिए शैली यू टू डरना एबी ब्रो एबी सानदेयाव सुटि जागोन ना जाया नोङो सानदेयाव एबी ब्रो सानदेयाव सुटि जागोन ना जाया एबी ब्रो सानदेयाव सुटि जागोन ना जाया नोंना टू गो डरना झूठ मत बोलो संजीत हाँ शैली में प्यार करता है 00 शैली 00 है शैली तू उर्ली है सुटि गैया ब्रो दाना ओमफ्राय ब्रो नों हिमालयाव थायो होनदों नामा ब्रो हिमालयाव ब्र 26 थारिखआव थांनाय जानो हागौ 26 थारिखआव थाङोब्ला हिमालयावनो हाबहैगोन र' बेनिफ्राय कितना करता है संजीत शैली देखो मैं सभी को प्यार करता है मतलब मैं कभी मतलब किसी को मतलब सभी को मतलब सपोर्ट करता हूँ ये मतलब किसी को मतलब सपोर्ट नहीं करता ये नहीं है मैं सुजुकी शैली सुजुकी कंपनी मालूम है ना शैली सुजुकी कंपनी कितना पुराना है ऐसा ही प्यार करता है मैं आपको भी सुजुकी कंपनी शैली सुजुकी कंपनी आज से शैली का नाम नहीं है सुजुकी बोला आज से सुजुकी शैली नहीं है सुजुकी बेनिफ्राय ओके ब्रो दाना जागोन ब्रो ओके अच्छा बाय बाय शैली सुजुकी क्या हो गया शैली आपका मेरा गर्लफ्रेंड का नाम था श्रियान ना सयान किधर है सयान किधर है सयान बेनिफ्राय कौन कौन है कमेंट करके मुझे सपोर्ट कीजिए एवरीवन एम्बू बाले ब्लैप एम्बू बाले ब्लैप ला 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 शैली ने बोला बाय बाय मोरा शैली ओके ठाटो ब्रो ओके बी ब्रो ओके बी ब्रो शैली ने मोरा बोला शैली तू क्यों मोरा है जावलिया गोसोखौनो बुरखायोबोला आं माब्रै लागोन सहायनो हाया ला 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 जाहांआवनो थालांसिगोन माथो नायहांआवनो थैब्रबनाया बियो आयै गलाब बिबाराबो सिरगलांबाय ने कभी मत पूछो ना कितना % करता है प्यार मोरा संजीत तू मोरा है हाँ शैली में मोरा शैली में मोरा है शैली ओ शैली mana benar शैली तो शैली और बोबिता बहुत जिगरी फ्रेंड है ना आप लोग शैली और बोबिता जिगरी फ्रेंड है जिगरी बोबिता जिगरी है जिगरी काल बहुत खुश है तू तो संजीत मोरा हाँ मैं तो खुश होता है ना बहुत खुश शैली मतलब जिंदगी में खुश होना चाहिए रे मतलब हम जिंदगी आज से कल नहीं रहा मैं आज भी मर सकता है कल भी मर सकता है कौन किसी को मालूम है कब मरेगा इसलिए खुश होना चाहिए हाँ बोबिता और दोनों एक दूसरे की जान है अच्छा शैली बोबिता साल बोलो बोबिता का हस्बैंड क्या काम करता है बोलो शैली
और वो बेटा का कितना बच्चा लोग है बताओ। उसके बाद मुझे देखना है तो तेरा मूड ऑफ होगा। चलिए, मुझे देखता है तो तेरा मूड ऑफ होता है ना। मोरा साले क्यों मूड ऑफ होगा मेरा। थम्स अप में हंस रहा है। नों अरोदा मोरा भाई, हाँ नों अरोदा मोरा भाई, हाँ। ओ थम्स अप ने हंस रहा है रे। थम्स अप तो आसाम का घर जमाई हो गया रे, आसाम का जमाई। आसाम का दामाजी, आसाम का दामाजी थम्स अप। लाबुरा itu laburado साइली लाबुराडो। मतलब हम लोग भी जानना है रे साले। देखो, मैं भी बोलता हूँ ना, मेरा फैमिली में कौन कौन है। मेरा फैमिली में माँ है, और मेरा भाई है, मेरा माँ है, और मेरा भाई है, और मैं, हम लोग तीन ही है। देखो हम लोग बताता है, तो ऐसा फैमिली में, फैमिली का मेंबर बताने में कुछ प्रॉब्लम है क्या। फैमिली का मेंबर तो ऐसा ही बोल सकते हैं ना। हाँ थम ओ हाँ, थम्स अप ने, हाँ हाँ, ओ बोला हंस रहा है, थम्स अप बोल के रो रहा है। नित्या क्या, नित्या क्या हुआ। नित्या, नित्या को क्या हुआ है। ओ थम्स अप ब्रो, नित्या को मुझे मालूम नहीं रे। नित्या ना, नित्या हो गया किधर का है नित्या, गोलाघाट ना। नित्या हो गया सोनीपुर। हाँ नित्या सोनीपुर डिस्ट्रिक्ट का है, और मैं उदालगुड़ी डिस्ट्रिक्ट का हूँ। लेकिन हम लोग का डिस्ट्रिक्ट अलग अलग है, इसलिए मालूम नहीं है नित्या को क्या हो गया, और क्या हो गया मुझे मालूम नहीं है। बात भी नहीं करता एलबी में। हाँ नित्या का नाम मालूम नहीं, थम्स अप। नित्या को मुझे मालूम नहीं है क्या हो गया। मैं बताऊंगा इस लिसिका को। थम्स अप नित्या, हाँ बताओ बताओ, इसको बता दो। हाँ। मा मा मुद खालाम मरा सनजे। ओ साले मुद खालामनायखौ रागा नामा। बा थम्स अप, वो उल्ला उल्ला साइलिसी नाम थम्स अप हंस रहा है। नहीं थम्स अप यू बोल रहा है। हेलो हेलो हेलो, उन्हें नित्या सी नाम डरना। गुड मॉर्निंग गोगोय आ गया ब्लॉग। हेलो हेलो जुनी गोगोय, मोस्ट वेलकम मोस्ट।
on thank you नों हर सि बेक ना बुंदों 28 लाख दान थैंक यू सो मच गगৈ जी थैंक यू घर नहीं गया अभी तक संजीत तू हाँ घर नहीं गया ओमफ्राय थम्सअप मोरा लिचा को बताऊंगा हाँ लिचा को बता दो थम्सअप को लिचा को बता दो लिचा को बता दो बगैर कब आऊंगा संजीत मोरा जाएगा चले जाएगा अच्छा रुको रुक ठीक है रुक और घर कब मत आना संजीत दादा संजीत भाई साइली जी दूध से है ना संजीत थम्सअप संजीत भारा जाबायलै आं नोंखौ मोजां मोनो ओ थम्सअप साइली को ओयो होटल में लेके जाओ ओयो होटल में साइली को ओयो होटल में लेके जाओ ओयो होटल में लेके जाओ रे बाबा लेके जाओ थैंक यू सो मच थैंक यू मेल भी बंद करेगा थर्ड थम्सअप मोरा बोल रहा है साइली को ओयो होटल में लेके जाओ ओयो होटल में ओ थम्सअप बोलो तू साइली को ओयो होटल में लेके जाएगा कि नहीं जाएगा एवरीवन थैंक यू सो मच बाय बाय मोरा ओके थम्सअप ने देखो बोला थैंक यू दिल से धन्यवाद दिल से शुक्रिया दिल से सभी को थैंक यू सो मच मुझे इतना सपोर्ट किया आप लोग इसलिए आप सभी को दिल से शुक्रिया अदा करता हूँ मैं नहीं आऊँगा तेरी एलबी में मोरा संजीत ओके आई हेड यू संजय आई हेड यू टू साइली आई हेड यू और दिल से शुक्रिया अदा संजीत ओके संजीत भाई बोल रहे ओके थम्सअप मिलेगा जरूर नित्या को मिल जाएगा आई हेड यू मोरा संजीत मिल जाएगा ओके टू भी घर मत आना हाँ साले मैं घर नहीं जाएगा साले मैं हॉस्पिटल में है रे मोरा साले मैं हॉस्पिटल में है और नहीं आएगा थैंक यू साली थैंक यू बबीता थैंक यू सभी एवरीवन गाइस थैंक यू सो मच डे थैंक यू एलबी बंद करता हूँ मैं